बिदिसो ओंखारनांसिगोनहाय नाबा जावलाबायग्रा खदाल गोबौजों जावलाबायनो नागिरोहाय एलबिखौ बिदि जावलाबायनो नागिरो खदाल गोबौफोरजों बिदिसो जाजोबबाय जोंहा माबा मिस्टार नुजाफैदो आरोना लाइक दान होनदों थेंक इउ बिदिनो होनदों ओमफ्राय मिस्टारा मानो सिरियै सना हा हा होनदों आरोना आं माबा खालामदोंमोन आरोना ओमफ्राय आङो मिस्टारा खम जारला हाबासो थांनोसै नामा मिनिनो ओंखारखाबायसो मोदै गलायबाय आङो एलबिखौनो बिदिसो होनोसैलाय मा होनो मिस्टार अशक उफाय गैयाना माथो मानसिफोराबो अशक ना मोखां माबा एलबि मा होनो एलबिखौबो आङो स्क्रिनाव होनो रोंलाना बिदिनो होनोसै हां स्क्रिनबो बानायनो रोंला स्क्रिनबो बानायनो रोङाना माथो उफाय मोखां देखायबाय थानानै मानसिफ्रा एकदम खदाल गोबौ गोबौ लानानै जावलाबायनो नागिरो दायो माबानोसै आङो मोदैसो गजोब्बायहाय मिस्टारा मा होनो दा दे आंनो ओमफ्राय दा आंनो मा हर दे सना हा हा दे आंनो मा हर दे सना होनबाय ओइ मा हरनोब्रा ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनो गोसो थोजानो गिखायो नामा गोसो थोजानो गिखायो नामा सना गोसो थोजानो गिखोनो माखो सना आइ लाभ इउ बाराबा हा हा होनदों आच्छा गोसो थोजानो गिबायहाय माबा मानसिफ्रा जावलाबायग्रा फैयोना खदाल गोबौजों ओंखायनो बिदि फैबाय मा होनो खोबना लाबाय आं स्क्रिनबो होनो रोङाना देखायबाय थानांगौ मोखां मोजां सित्तर फंबाया आब' हाबा आब' हाबा जानो नागिरखो मोदै गजोब्बाय हाबा जानो नागिरबायहाय आगै माथोबाव सित्तर फंबाय फैनानै थिग आं हारसिंनो सुमितआ लाइक दानदे थेंक इउ सुमित जि सित्तर फंबाया मानखो खृष्टानसो नामा आब' नोंलाय गानो लानांसिगोनदां लानांसिगोन मोदै गजोब्बाय जोंहा अशक बिफायासो माबा सरि अशकआसो नुफैनांगौ माबा मिस्टार अशकआसो नुफैनांगौ आंखौ जारलाहाय फैनो साना ओमफ्राय जोंहा माबाया मानखो सुमितआ मानखो दा हेल' प्रिटि गार्ल बोला हाँ जी बोलो सुमित ओमफ्राय सुमितआ मानखो हेल' जी कहाँ से हो आप बोला जी मैं आसाम से हूँ है अच्छा सॉरी हेलो जी कैसे हो आप अच्छा मैं अच्छी हूँ आप कैसी हो सुमित जी अच्छा अरे मैंने कुछ किया था तो मतलब हंसने कर रहा था मैंने स्क्रीन में एलबी मतलब एलबी ऐसे दे दिया था मैंने तो हंसी आ रहा है कैसा दिख रहा है सुमित जी अच्छा नहीं लग रहा है क्या ऐसे ओमफ्राय जोंहा मा होनगोन अके ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगोन बस्ता सिङाव हाबनानै होदोब्रा दे हा हा बस्ता सिङाव हाबनो थिनबाय बिदिसो होनांसिगोन आं स्क्रिनावबो होनो रोङाना ओमफ्राय जोंहा माबाया सुमितआ हाक दे दियार थेंक इउ सुमित जी
Megriku zubai. Oke Sumida, I love you for you bola. Ocha, thank you same to you. Oke Mister Ade, konselo uma kudu. Haha, nanya. Uma nang mamba Mister Oso. Ocha. Suma didi. Suma didi suma. हमने सुमित मन के nice हाँ nice house ओके मतलब हम खुद का घर नहीं है रे सुमित हमने सुमित मन के I am fine ओके आप ठीक है ओके जी बहुत सुंदर जी बोला ओ थैंक यू मैं सुमित ने क्या बोला मेरे लाइफ रात को 10 बजे अच्छा डेली आते हो अच्छा 10 बजे आती हो आप ओ अच्छा जी सुमित ने क्या बोला आपको टाइम मिलेगा तो आप अपना ओके ठीक अच्छा आप आना ओके ठीक ठीक हाँ है जी बोला ओके जी मतलब सुमित जी आऊंगी मैं टाइम मिलेगा तो ठीक है ओमफ्राय जा सानसोराङा मा होनखो मुस्लिम जैसा लग अच्छा लग रहा है हा और अच्छा क्यों रो रहा है सानसोरां आपने नहीं दिखा ओमफ्राय जा सित्त फंबाया दे जा माने दे जा आब' होनदों अ जानासै नामा मानोथो जावग्रा फैयो बेखायनो सुमिदा क्या बोला इउ लुकिं gorgeous बोला थैंक यू सुमित ने क्या बोला किसका घर है अरे बाबा मतलब हम किराए में रहते हैं सुमित जी ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आंखौ गोसो थोबा फोरोंजोबगोन आं हा होनदों आदसा अरे बेनोथ' प्रब्लेमलै मिस्टार अस माने गोसो थोबा उमा होबासो फोरोङोब्रा जारलासो दा उमा होआबाथाय रावबो फोरोंखाया उमा होबासो फोरोङो बारा मा होनो मिस्टार अशक हाय मिनानै मोदै मोनजोब्बाय ओमफ्राय उदय मा होनखो हेल' बाजै सना होनदोंना हेल' बिमाय सना ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनखो आपका खाना हो गया है रे बाबा बोला अच्छा खाना नहीं हुआ है सुमित नहीं बनाया अभी ओमफ्राय सुमिता मा होनखो आप बहुत प्यार लगते हो हमको अच्छा थैंक यू जी सुमित ओमफ्राय जोंहा राज रॉय हेलो सिस्टर नमस्ते यू आर नेपाली बोला अच्छा राज रॉय मैं नेपाली नहीं हूँ ओमफ्राय जोंहा सुमिता मा क्या बोला सो स्वीट गर्ल बोला ओ थैंक यू सुमित जी जोंहा जे एल जिया मा होनखो लाइक डान आब' होनदों थैंक यू आगै ओमफ्राय सुमिता ओके ठीक है जी बोला हा जी ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आंखौ मा होनखो लंथं थं आंखौ लंथं थं ना मा होनखो थं लंथं थं सिगाङावल'ना आदसा ओमफ्राय नायबाय थानोसै नामा ओमफ्राय माबा ओमफ्राय जोंहा मा होनखो थानोसै नामा फिसालायाबो ओमफ्राय माबाफोर नामा माबाफोर फिसा लाबलाय गानहोदो होनदों आरोना हा जों आदसा गानहोनोसै र' गानहोबाय दे अशक मिस्टार गानहोबाय आङो दै ओमफ्राय जों सित्त फंबाया मा होनगोन जारलासो लै आब' इन्टारेस्टिं लै आब' होनदों मिनिनानै सेस बायदि गजोब्बाय माबाया मा होनखो सुमितआ सुख गैया सारे नजर ओ क्या बात हो गई तो ने काजल लगाया दिन में रात हो गई काजल है ऑलरेडी आज में सुमित जी ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो
uma होबासो फोरोंगोन नामा हा आरो आरे uma होबासो फोरोंगोन मिस्टार ओमफ्राय जोंहा मा होनखो ओमफ्राय जोंहा मा होनदों बे र' ओमफ्राय जोंहा भुमिन्दारा मा होनदों हाय दाना हाय भुमिन्दार ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आंना आंना सुमा गैयालै हा आच्छा इदि गैयालासिनो फोरोंगोन आरो नोङो होमबा नोंखायनो नंगौब्रा मिस्टार ओमफ्राय जोंहा एला मा होनदों हेलौ आब' होनदाना हेलौ आगै ओमफ्राय जोंहा सानसेराङा मा होनखो बाजैखौ हाबा जायै बादिसो नुयो होनदों आरोना ओमफ्राय मा हरखो होनदों ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनदों आपको बहुत प्यारी है जी बोला अच्छा सुमित थेंक यू जी ओमफ्राय जोंहा एला लाइक दान आब' होनदों थेंक इउ आगै ओमफ्राय मिस्टारा बुंखो सम सम आखाइ हमनानै बेरायनो मोनबा जायो हा नंगौ नामा आखाइ हमनानै बोरै बेरायगोन आं बिदि थानोसैलै आखाइ हमनानै बोरै बेरायनो आखाइ हमनानै बेरायनो आङो उसो मिस्टार मा होनो आखाइ हमनानै बेरायनो नै जालायबायना फ्रियावथ' फोरोङाना असक बिफा फ्रियावथ' फोरोंखानाय नङा ओमफ्राय जोंहा मा होनखो भुमिन्दारा मा खबर होनदों खबरा मोजां आंनिया मा होनो एसा मा होनखो हाय आब' मा खबर होनदों खबरा मोजां आंनिया ओमफ्राय एबिया मा होनगोन लाइक सरि लाइक बाजै होनदों थेंक इउ एबि लाइक होनायनि थाखाय जोंहा सित्त फंबाया आब' हिनजाव गोदान हाबा जानो नागिरबाय दे नागिरनायबायदि नुदों आङो होनदों आरोना नंगौ नामा आगै फंबाय माथो मानसिफ्रा जावख्लाबबाय थायोब्रा फंबाय मा होनो स्क्रिनावबोथ' होनो रोङाना स्क्रिन मा हाँ स्क्रीन में देना तो नहीं आती तो मुझे इसी देना पड़ेगा मतलब मुंह छुपा के ओमफ्राय जोंहा उमिदा हेलौ बिकेन हेलौ उमिद ओमफ्राय जोंहा एबिया मा होनगोन मा खबरलै बाजै खबरा मोजां आंनिया एबि ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगौ खम जारला मा फाद' फरायखो थाथ' आरोना फाथ' ना थाथ' होननाय जादों ओमफ्राय भुमिदारा गाबनाय हाय होनबाय आच्छा किउ गाबबाय आरोना जोंहा भुमिदारा गाबबाय ओमफ्राय सुमिदा मा होनखो दिस इज फर इउ बोला थेंक इउ जि सुमित ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो आं एसे बिजि दे र' दसे उनाव फैफिनगोन आं दे मा होनो एबि ओमफ्राय जोंहा एला मा होनगोन एलखौ सिनायाखै आब' आङो माने जारलासो एल गयारि आरोना आच्छा एलजि अके सरि एलजि आरोना आगै सिनायबाय दे एलजि एल गयारि ओमफ्राय जोंहा बुंनायगोजोबबाय ओमफ्राय आखनो जामिर आरोना हाय होनदों हाय आखनो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो फसन हो गया क्या सुमित जी हा बोला क्वेश्चन हो गया क्या सुमित जी बोला मिस्टर ने सुमित ने क्या बोला ये यू बी माई फ्यूचर ड्रीम बोला अच्छा फ्यूचर ड्रीम है सुमित मिस्टारा जामाखो अदालगुरि आच्छा आप मा होनो मिस्टार नोंबो अदालगुरिनि नामा आं सोंनाय जायाखै ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो मासपाट होनदों आरोना अदालगुरि मासपाट होनदों आरोना मिस्टारा ओमफ्राय आं सोंनाय जायाखै मिनिनानै सेस बुंलायबायहाय उनाव जोंहा मा होनखो सुमिता You look really cute बोला अच्छा थेंक इउ सुमित ओमफ्राय जोंहा TRM मा होनदों हेलौ बेबि होनदोंना हेलौ TRM सरि TRM ओमफ्राय जोंहा सानसोराङा बाजैखौ बिजिनियाव लोगो हमसै लोखि फुजायाव चावमिन मम' जाहोदो होनदों आरोना दे
जागोन दे आं जानायखौ नों हरदो होमबा मा होनो सानसोरां फंबाय नाम बिबोनां अच्छा सुमिता मा होनगो ओके जी बाय बाय नेक्स्ट टाइम आई लव यू बोला ओके सुमित जी ओके नेक्स्ट टाइम ओके सेम टू यू ओमफ्राय जोंहा मा होनगो माबाया मिस्टारा स्क्रिनाव रोङाबाबो वालपेपाराव एलबि होदोब्रा स्क्रिनाव आदसा बानायनांलायगोन ना बेखौबो जारलाहाय ओमफ्राय जोंहा मा होनखो TRM मा होनखो स्पीक इंग्लिश लैंग्वेज बोला मतलब आई डोंट नो इंग्लिश मतलब लैंग्वेज TRM आई एम मतलब बोडो गर्ल है दे ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो ओइ केबि मावजि ओंखि सना हा होनदों आरोना दे बुंदो दे मिस्टार ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगोन आई एम इउ केबि सरि आई लाभ इउ केबि मेगनानो नायबानो थोला माथो आंना हा होनदों नंगौ नामा मिस्टार ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा नोंलाय बहानि जाखो ओंखि सना होनदो आदसा आंखौ सोंदो आरोना आङो आसामनिब्रा आसामखौ खिथानोसै दे मिस्टार सापागुरियाव थायो आङो मिस्टार ओमफ्राय जोंहा सानसोराङा मा होनखो मानो जेजों खुगा होथेबाय थाखो सिख्ला बायदिलाय आदसा मा होनो जेजों खुगा होथेनाया मिनिफ्रांबाय थादोंब्रा सानसोरां मानसिफ्रा खदाल गोबौजों जावबा मोखाङा गाराय जाजोबथारगोन ना स्क्रिनावबोथ' एलबि होनो रोङाना सानसोरां मा होनो सानसोरां बिबाजैथ' आङो बेखायनो बिदि खालामनानै लानोसै आरोना बेनो स्क्रिन जाबाय आंना स्क्रिनाव होनो रोङाना आङो सानसोरां फंबाय बिबोनां देखायबाय थानांगौ जायोना मोखांखौ खावब्ला ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा दाया जालायबाय सुनैनिफ्राय गोजोंसिन माथो सना नोंना होननानै हरदों आरो आदसा नंगौ नामा गोजोङा गोजोंखा सुनैयाथ' मा होनो एसे गुफुर नंबावानो एसे मा होनो गुफुरा डाउनबावसो मिस्टार ओमफ्राय जोंहा दिपकआ लाइक दा होनबाय थेंक इउ होनबाय दिपकआ मा होनगोन आव नाइस होनदों आरोना थेंक इउ दे नाइस नुदोंना ओमफ्राय जेखौ लाबावनो नामाब्रा दिपक ओमफ्राय मिस्टारा मा होनगोन सना नों बबेथिं थायो खिथा दे होनदों आङो माबायानो मा होनो गोजोनपुरियाव थायो आङो मिस्टार सापागुरि ओरै एसे फैनानै आरोना गोजोनपुरि होननाय गामियाव मोनैफोरखौसो ओमफ्राय दिपकआ मा होनदों आदसा नों नुवासै नामा दाउखुमैनाबो नायनो नामा दिपकमोन दाउखुमैमोन नायनोबा नायनो होनदो नायाबा नाया देखायला आङो ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनदों होनबाय दाउखुमैया लाइक दनलै बाजै ओंखि सना माइनाव होनदो थेंक इउ दे दाउखुमै लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दै नोंसोरबो नायनो नामा आं मा होनो स्क्रिनाव एलबि होनायखौ दिपक दाउखुमै एलबियाव स्क्रिन होनायखौ नायनो नामा नुफेराखैना नोंसोरो नायनो ओमफ्राय जोंहा मिस्टारा जोंहा मा होनखो आंनाथ' लहा मारामनिफ्राय मारामसिन हा होनदों आइ नंगौ नामाब्रा मिस्टार ओमफ्राय जोंना आंना माबा बुंथावलाबोना हाथाया गोजों मानसिया गोसोम माबा बायदि जाबाय आंना दिपकजों दाउखुमै नायगोन ना नाया आंनि स्क्रिनाव एलबि होनायखौलाय माथो एन्सारबो हरा एन्सार हरदोब्रा नायगोन ना नाया ओमफ्राय जोंहा बिरफुं बर'आ मा होनखो आदसा दाउखुमैया मा खबरलैबा सना होनदों खबरा मोजां होनदों दिपकआ दे होनदों आरो ना नायगोन आरो र' दे दाउखुमैयाबो नायगोन ना नाया बुंदो दे बिरफुङा जोंहा मा होनखो खबरा मोजाङानो दाउखुमै नोंनिया माबोरैहाय ओमफ्राय जोंहा बिरफुङा मा होनखो हेलौ नों मा मावो सापागुरियाव फ्रेन्ड होनदो आरोना आदसा बिरफुङा आं सापागुरियाव जेबो मावालै उन्दुयो आङो जयो उन्दुयो बिरफुं थायो आरो आं सापागुरियाव दे बिरफुं ओमफ्राय जोंहा मा होनखो राजेशआ भाबि जि नमस्ते होनदों ना नमस्ते जि राजेश ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो नायगोन होनबाय होनदों नायगोन आरो ना
ओमफ्राय जा र' देखायगासिनो आंनि स्क्रिना माबायदि नायागा जामखौ बाजै लाइक दाना थेंक इउ नायाग जि ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो रलिं मिल खाथि ना ओंखि सनानै हा हादो रुनु मिल खाथियाव थायो मिस्टार मिथियोना मिस्टार ओमफ्राय जा दाउथुमैया मा होनखो आंना होबालै आंना हामालै दिनै होनदो माया हामाबा नोंहालाय नायनो हामा नामा नायनो हामा मानो नायनो हामा बेलाय नायनो दे आंनि स्क्रिनानो बिदिसो दे दाउखैजों दिखकनो देखायबाय आं स्क्रिना नाया बिदिसो आरोना उफाय गैया बिदि होआबा माथो उफाय खालामबावनो आंलाय रोङाना माथो रोङा बेलाय ओमफ्राय मानसिफ्रा मोखां नुनानै जावथिंलाबाय थानो नागिरो ना मोखाङा गाराय जानो नागिरो अन्थाव बाथाव एफा मोजां समायना रमायना मोखां ओमफ्राय जोंहा मा होनगोन आं रोङा होनबाय इयर भइसआ मा होनखो टु फिल' आयौ मा फिल'से हा फिल' मानेथ' गान्दुखौसो होनखो ना माखौ होनखो इयर भइस किसको बोला फिल' माने क्या है ना उदैनि फिलौखौसो उदैनि फिलौखौसो होनखो ना मानोसैहा ओमफ्राय जोंहा मा होनगोन मिस्टारा मा होनखो मा जायो सरि मा जयो उन्दुयो सापागुरियाव मा खालामो होनदोंमोनलाय सापागुरियाव मा खालामो होनदोंमोन नालाय ओमफ्राय उसो मिस्टारा मा जयो उन्दुयो सापागुरियाव मा खालामो होननानै सोंनायखाय खिथादों आङो मिस्टार ओमफ्राय जा आकाशआ हाय होनदाना हाय आकाश नायागा मा होनखो बाजै खाना खाया आपने बोला नहीं खाया नायक जी नहीं खाया जा बिरफुङा मा होनखो हाबा जाबाय नामा फेन होनदों हाबाय आङो बिरफुं ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आं बहानि जाखो हा होनदों नों बहानि जाखोब्रा मिस्टार अदालगुरिनि नामा ना बहानि जाखो आं खिथानाय सोंनाय जायाखैबो ना ओमफ्राय जोंहा मा होनखो दानसोराङा रुफा दादेरनाय बादि गुफुरथार जोंहा बाजैया आरो जे खाख्लुमबा स्क्रिन होबा मोजां नुवालै बाजै हा होनो आच्छा मा होनो जि खाख्लुमनानै स्क्रिन होबा मोजां आच्छा माथो मोखां एथ' मोजां समायना रमायना जावलाबायनो नागिरो स्क्रिनबो होनो रोंला जाहैबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो अन होनदों दे अनल' आरोना दे ओमफ्राय जोंहा नायागा क्या बोला नया ने बाजै आपका किट बहुत सुंदर है बोला अच्छा सच्ची में बोल रही हूँ क्या नायक जी थैंक यू ओमफ्राय जोंहा इयरा मा होनखो मा जयो उन्दुयो जाखो होनदों आरो आच्छा आङो सापागुरियाव थायो दे मा होनो इयर भइस नों सोङाखै ने बेखौनो सानो एखे नामा सरि दे जयो उन्दुयो होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो दे खनसे फुदुं हरदो दे सना होमबानो मोजां जागोन दे होनदों आरोना आच्छा दाउखुमायाबो सुमा सुमा लुगैलायनाय जालायबाय आरो सुमा सुमा दे सुमा सुमा दे सुमा उम्मा इदि आरो जानला जागोनहाय ओमफ्राय जोंहा फिलापा मा होनखो हेल' होनदो आरोना ओमफ्राय जोंहा अर्गेना 12 लाइक दान बोला थेंक इउ अर्गेन जी इयरा मा होनखो in which language do you speak अच्छा मतलब which language do you speak I am Boro सोहाय your आं बड'सो दे your I don't know English language ओमफ्राय जोंहा अर्गेना हेल' बोला हेल' अर्गेना हाय बोला हाय अर्गेन इयरा मा होनखो but also nice आच्छा थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो हाबा जाथ'वाखै नोंगौलायबायसो हाबा जाथ'वाखै आंखौनो हाबा लानो
नागिरगासिनो बिके सनाया हा हा औ नंगौ नामा मिस्टार आया माबासो थुना लालाय लांबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ बोरो बोरो होनदों आरोना बोरो माने स्क्रिनाव एलबि होनाया नामा दिपक ओमफ्राय जोंहा बेबलाया जा मा होनखो हेलौ बाजै होनदों हेलौ बिबोनां जा दिपकआ मा होनखो दाबो दिन्थिया आयु नुबावासै खोमाहाय बियो स्क्रिन एलबि होनायखौ ओमफ्राय जोंहा पंकजा हाय मिस इउ होनदों आरोना पंकजा आदसा हाय पंकज सेम टु इउ ओमफ्राय जोंहा बिरफुङा मा होनखो हाबा जायै ना हाबा जाबाय ना जायाखै नों फ्रेन्ड होनदों आं हाबा जाबाय मा होनो बिरफुं मिस्टारा जा मा होनखो फ्रम गुवाहाटी भिलेज आसाम हा हा होनदों आरोना आदसा फ्रम गुवाहाटी आदसा भिलेजआ आसाम आदसा नोंनिया नामा मिस्टार आदसा आसामनि आरोना ओमफ्राय फ्रमा गुवाहाटी ओमफ्राय जोंहा मा होनखो दाउखुमैया हा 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 मिनिनो आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो गामियाव क'क्राझाराव सापागुरि गामिया क'क्राझाराव न'आ सापागुरियाव हा हा होनदों आरोना आंनिया आदसा ओमफ्राय जोंहा पंकजा मा होनखो सिन्था आखु मा होनखो सिन्था आखु ओमफ्राय जोंहा मा होनखो बेबलाया हाय फ्रेन्ड आरोना हाय फ्रेन्ड जोंहा अनसुमै बिमा नुजाफैदो आरोना ओइ बिमा आङो फैलायबाय ओंथि सना दसेल' दे बिमा जेबो नङा दे दसेबाबो दे ओमफ्राय जोंहा संगिता बिमा नुजाफैदों लाइक दान बिमा होनदों थेंक इउ संगिता बिमा ओमफ्राय जोंहा सानसुनाया मा होनखो बेबादि बा अमा बादि मोदोम लागोनलै बाजै आदसा ओमफ्राय बिदि जयै उन्दुयै थाबा जयै उन्दुयै थाबा ओमफ्राय मा होनखो थाबा फुना लालायसै न' सिङाव थाबाय नांगौ रा होनदों आरोना न' सिङाव थाबाय नांगौ आदसा बेबायदिबा माने माबा अमानि मोदोम लागोन आरोना जयै उन्दुयै थाबा नामा ज'नो 1 मिनिटखौनो मोनलासोलै सानसोरां टाइमखौनो मोनसिनलासो ज'नोबो मोनला उन्दुनोबो मोनला माथो टाइमखौ मोनसिनलासो जालांबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो संगिताया 15 लाइक होनबाय थेंक इउ संगिता बिमा ओमफ्राय जोंहा संगिता बिमा मा ओंख्रि बिमा होनो ओंख्रिखौनो संथ'वाखै दे बिमा जोंहा ओमफ्राय जोंहा बेबलाया मा दानदों अके ओमफ्राय जोंहा दाउखुमैया अनसुमै होननानै नायखुमाबाय नै दाउखुमैया जोंहा मा होनखो सांगि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जतिना नार्जारिया मा ओंख्रि संदों बिमा होनदों ओंखामखौनो संथ'वाखै दे ओंख्रिया मा जागोन मिथिगौ ना जेबो गैया दालिखौनो जाखागोन बायदि मोनखादों आरो आंना ओमफ्राय जोंहा अनसुमै होनखो दाउखुमै होननानै बिदि नायबाय नै ओमफ्राय जोंहा रसना मा होनखो हेल' होनदों आरोना हेल' रसन दिपकआ मा होनखो दाबो दिन्थिला नों होनदो आयु दाबो नुवाखैदांहाय बेहा ओमफ्राय जोंहा मिस्टार जा आनैसो मा ओंख्रि जाखो होनदों जा आनैसो मा ओंख्रि जाखोनो ओमफ्राय जोंहा रसना मा होनखो रसना हेल' होनदोंना हेल' ओमफ्राय जोंहा संगिता मा होनखो ओमफ्राय जोंहा मिस्टारा अनसुमै बेवाय मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय जोंहा मिस्टारा उदालगुरि होनदों उदालगुरि लिरदों मिस्टारा उदालगुरि दाउखुमैया जोंहा मा लिरखो एलबि मालिक ना एलबि मालिकआ मेंबायलै बारा गोलाव कमेन्ट दाहरलै मिनिनानै मेंबाय ओमफ्राय जोंहा बेबलाया मा होनखो नङा बेबलाया जा अन होनदों आरोना अके थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो दिखाजुलि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बेबलाया अन ओमफ्राय जोंहा संगिता बिमा अन बेबला अन मिस्टारा जोंहा दिखाजुलि अके उदालगुरि ओमफ्राय मा लिरखो
दिकाजुलि ओमफ्राय दिकाजुलि ओमफ्राय दिपकआ थगायबाय मा नों दिन्थिला होनदों आरोना थगायबाय मा नों दिन्थिला होनदों आइया नोङो दाबो आंनि स्क्रिनाव एलबि होनायखौ नुवा आरो नोङो नायदो नै आंना बेनो एलबि स्क्रिन बुजिबावाखै बियो दाबो एलबि स्क्रिना बेनो होनबाय हा उदै साजोब्बाय नायदो नै एलबि स्क्रिना बेनो बुजिबावाखै मानसिया हा ओमफ्राय जोंहा मिस्टारासो सिबाय दिनै फैनानै बेखौसो आंनिखौसो नुफैदों ओमफ्राय जोंहा दिपकआ थगायाखैब्रा एलबि स्क्रिना बेनो आंनिया ओमफ्राय नुबाय होनो रोङा ना स्क्रिनाव एलबि ओमफ्राय जोंहा उदालगुरि लिरदों मिस्टारा मासपाट लिरदों मासपाट लिरदों दाउखुमैया जोंहा अनसुमै होननानै माबा हरबाय आरो ना हार्ट हरबाय नै जोंहा दाउखुमैया हायनास्राया गैया जेने थेने लाइकल' दे बुंदो दे हायनास्राया आगै दे जेबो नङा दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे हायनास्राया आगै लाइक ल'बाबो ओमफ्राय जोंहा जतिना नार्जारिया मा होनखो खयथायावथो संगोन बिमा होनदों आदसा संनाया दा 8थासोआव 8:30 संगोन ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो अशक बेवाइ सना जाखांबाय बयलार बेदर आलु बेलाहिसो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बर'नि ट्रेभेलार बाजै होनदों आरोना दे बुं दे ओमफ्राय दाउखुमैया मा होनखो मा ओंख्रि जाखो बाजै सना ओंथि माइनाव अनसुलि होनदों मा ओंख्रि जाखोनो सोरखौ सोंखो माबाया दाउखुमैया ओमफ्राय जोंहा सानसोरां मा होनखो आङो दसे दोनथ'नोसै दे ना ओमफ्राय बाजै सना ओमफ्राय सापागुरियाव दा फैफिनगोन हा होनदो दे मा होनो सानसोरां दसे दोनथ'नोसैबा दे ओमफ्राय जोंहा संगिता बिमाया अन होनबाय जोंहा जतिना नार्जारिया मा होनखो जोंहा बहानिमोनलाय बिमा नों होनदों आङो माबा मा होनो सापागुरियाव थायो दे जतिना ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा आङो ओंखाम जानोसै दे बिके रलिं मिल आदसा दे मा होनो मिस्टार जादो दे जाना लादो दे ओमफ्राय जोंहा दुंग्रा सफैनो हादों आरो हेलौ बाजै दसे बेराय फैदोंलां होनदों दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे दुंग्रा दसे बेरायफैबाबो आरोना अनसुमैया जोंहा मा होनखो दोनथ'बाय दे बिमा सना आङो दा सम जाबा फैफिनगोन आं होनदों दे माबा अनसुमै ओमफ्राय जोंहा बरसा हेलौ बरसा ओमफ्राय बरसा बिस ना ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो गरेस्वर अके बर'नि ओमफ्राय जोंहा मा होनखो बेबलाया बहानि बाजै नों होनदों आङो माबानि दे हाथाय बायदों ओमफ्राय आङो सापागुरिनि दे रुनुमिल खाथियाव थायो आङो माबा बेगला ओमफ्राय जोंहा मिस्टारा मागो खुगाखौ सुहैदोब्रा गोथाव दे अनसुमै बेवाइ होनदों गोथाव दे अनसुमै बेवाइ होनबाय जोंहा दिपकआ हा मिनिबाय जा बरसाया हिंदी आती हो आपको बोला थोड़ा आती है बरसा ओमफ्राय अगर नया है तो ज्वाइन करो ज्वाइन करके मतलब सब करके कमेंट मेरी वीडियो में कमेंट करके जाइएगा आपको रिटर्न करूंगी एलबी रखने के बाद ओके बरसा दिपकआ जा हा मिनिदों दाउखुमै हा मिनिदों नुबाय नोंसोर आंनि स्क्रिनखौ ओमफ्राय दाउखुमैजों दिपक ओमफ्राय मिस्टारा जाखां मानखो अनसुमै ना जाखांबाय अनसुमै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा ओमफ्राय जोंहा दिपकआ अन होनदों संगि बिमायाबो अन ना मोनबा अनसुमैया जोंहा 16 लाइक दोनबाय थेंक इउ जोंहा मा होनखो दिनै आंहा सम गैथारालै आबै रानि होनदों आयौ बिदिसो दे होमबा मा होनो सम गैयाबा मा खालामनो आरोना दे ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो नोंखौसो सोंदों आं होनदों दागा जोंबाय आरोना मा ओंख्रि संखो होननानै सोंदोंमोन नामाब्रा ओंख्रियाथ' मा होनो
मा संनाय जागोन दा दालियानो जागोन दांलै मैगं गैया ओमफ्राय जोंहा मा होनगोन सोंगि बिमाया ओंखाम हानि सरि ओंखाम हानि खनि र' बिमा आदसा ओंखाम होनि र' बेथानो बिमानो दे बिमा हो दे ओमफ्राय जोंहा मा होनगोन मिस्टारा सोंगि हावा सोंगि रे होननानै मिनिबाय हानो जोंहा मिस्टारा अदालगुरि लिरदों आरो ना मासपाट ना ओमफ्राय जोंहा बे गलाया मा होनखो अन होनदों थेंक इउ जोंहा मिस्टारा मासपाट लिरदों मासपाट ओमफ्राय जोंहा दाउखुमै होनखो हाय सोंगि बाजै मा खबरलै होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो मासपाट होनदों ओमफ्राय मासपाट लिरबाय मिस्टारा मा होनखो मासपाट ओमफ्राय जोंहा मिस्टारा दिकियाजुलि मासपाट ओमफ्राय मिस्टारा कंग्रेचुलेसन लिरबाय आरो ना कंग्रेचुलेसन ओमफ्राय सनिपुर ओमफ्राय मा लिरखो जिन्दाबाद जिन्दाबाद लिरबाय जोंहा दिपकआ मा लिरखो मा ओंख्रि सनाफोर होनदों आरो ना मा ओंख्रिनो सनाफोर दिपकआ सोंबाय नामा बयनावबो मिस्टारा जोंहा जिन्दाबाद लिरदों ओमफ्राय जोंहा मिस्टारा सनिपुर लिरदों ना सनिपुर होनदों मिस्टारा मासपाट लिरदों मासपाट लिरबाय जोंहा मिस्टारा मासपाट लिरदों ओमफ्राय जोंहा कंग्रेचुलेसन लिरदों आरो ना मिस्टारा ओमफ्राय जोंहा दिपकआ अन थेंक इउ एमएमआ आबै रानिया बबे जायगायाव जोनोम मोननायखौ खोन्थाखाया आदसा जोनोम मोननायखौ खिथानो हायालै जावग्रा थायो जावग्रा खिथाजाबाय थाया नोंबो आंनि स्क्रिनाव एलबि होनायखौ नायनो नामा एमएमबि स्क्रिनाव एलबि होनायखौ नायनो आं ओमफ्राय जोंहा मा होनखो मा होनो दिंगा सफैनो हादों लाइक दानदों थेंक इउ दिंगा ओमफ्राय दिंगाया जोंहा मा होनखो बाजै आरो ना ओमफ्राय मा होनो मिस्टारा मा होनखो उदालगुरि लिरदों आरो ना उदालगुरि जा बिरसन फैनो हादों सफैनो हादों आरो ना हेलौ आब' होनना हेलौ बिरसन फंबाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो उदालगुरि लिरदों आरो ना उदालगुरि मासपाट लिरबाय ओमफ्राय जोंहा जौग्राबा मा होनखो हेलौ हाय होनदों आरो ना जोंहा जौग्राबा हाय जौग्राब ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो रागा जों आं अन दं होनदों दे मा होनो दिपक ओमफ्राय जोंहा ए आर नुजाफैदों आरो ना थेंक इउ दे गोजोननाय थाबाय आङो नोंनि एलबियाव थानो साननानै एलबिखौ होआ सानदोंमोन आं ओमफ्राय आं मोनसे खामानिनि थाखाय एलबि होनांगौ जाबाय आरो ना दायो आं होला सानदोंमोन आरो ना माने एआर ओमफ्राय होनांगौ जादों आरो आं ना ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो आङो महरिपारानि बाजै होनदों महरिपारानि आरो ना नोङो आदसा ओमफ्राय जोंहा एआर मा होनखो लाइक जाबाय थेंक इउ एआर गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा दाउखुमाया अन होनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा एआरआ मा होनखो सैयाबाबो फैबाय आं होनबाय सैयोब्रा मानो सैया मा होनो माने सैया जानांगौ जाखोब्रा सैयो ओमफ्राय जोंहा एआरआ मा होनखो थाम्फै दुद्रुनाय होनदों एआर दे बुंस'ना रायलायहरदो दसे नों एलबि होदोंमोन दोनबायबो नामा ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो अन लिरदों आरो ना ओमफ्राय मिस्टारा एक्स लिरदों ओमफ्राय मिस्टारा एक्स खोमा साना आयु सोरखौबासो बे जालांबाय ओमफ्राय जोंहा अशोकआ एक्स अके अन एक्स अके मिस्टार ओमफ्राय जोंहा बिरजना हाय संगिता मा खालामबाय दं होनदों आरो ना आदसा फिसालानो ओंखाम खुरदों होनदोंमोन संगिताया ओमफ्य जोंहा मिस्टारा एक्स लिरदों एआरआ जोंहा दे आंखौलाय माला
अनफेरासै नोंलायनो अनोब्रा मैया थांस्लाबाय मबाइला ओमफ्राय नै मांना दिनै आं एसे एलबि गिदिंबाय सोरनाबा गिदिंबायानो आरोना ओमफ्राय मबाइल गंसेल'ना मानो गुदुं जाजोबो दे दसे नेट बन्द खालामनानै दोनाबाथाय आंबो एलबि होयोना आरो भिडिअफोराव मानसिफोरनो मेसेज हरनांगौ जायो ओमफ्राय आङो गाज्रि जाबा मा खालामनो साननानै ओमफ्राय जोंहा दिपकआ मानखौ अन होनदों एयारा मानखौ फैया गारा सोंफ्लादों होनदों आरोना आइया थाङोब्रा आङो नोंनि दानि थांनो नागिरदोंमोन एलबिखौ होलामोनब्रा आङो नोंनाव थानो साननानै ओमफ्राय खारनखौबोथ' खिथानो हाला जाहैबाय आङो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगो आङो गैला दे होनदों दे मा होनो मिस्टार ओमफ्राय जोंहा पंकजआ मा होनगो हाय सुति हाउ आर इउ आइ मिस इउ एलवेस होनदों आरोना जोंहा पंकजआ ओमफ्राय जोंहा पंकजआ आइ सुति होनबा आदसा थेंक इउ पंकजि ओमफ्राय जोंहा मिस्टारा एयार आइ लाभ इउ एयार आइ लाभ इउ होनबाय जोंहा मिस्टारा नोंखौ नै दुखु जाबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो एयार सना आइ लाभ इउ ओंखि होनदों नै जोंहा एयारा मिस्टारा आरोना ओमफ्राय जोंहा एयारा नोंनि अननायखौ नाङा आंनो होनदों आयौ मानोब्रा रागा जोंथारबाय नामाब्रा बेलाय माबायालाय एयारालाय जों नाङाब्रा एयार ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो एयार ओंखि सना आइ लाभ इउ होनबाय माबाया मिस्टारा नैलै नोंखौ मिस्टारा आइ लाभ इउ होनगासिनो एयार ओमफ्राय जोंहा हेरेन्द्रआ मा होनबाय हाय बाजै होनदों आरोना हाय बिबोनां ओमफ्राय जोंहा एयारा मिस्टार आइ लाभ टु होनदों खोमाहाय जोंहा एयाराबो नै आइ लाभ टु होनबाय जोंहा ओमफ्राय जोंहा पंकजआ ट्रिमा खासि बोला अच्छा पंकजी ट्रिमा खासि इसका मतलब क्या होता है ओमफ्राय जोंहा मा होनखो एयारा थाथ'दो थांसां होनदों आरोना आदसा थांसै आरोना दे एयार दे दायो होगोन मोनाफ्राव एलबि होगोन नामा ओमफ्राय जोंहा एम नुजाफैनो हादों आरोना हाय सिस्टार गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं माने एम ब्रादार ओमफ्राय जोंहा एयारा मा होनगोन फैयालां थादो होनदों आरोना फैयालां थादो होनबाय आयै मानोब्रा ओमफ्राय जोंहा एयारा मा होनगोन मिस्टार थादो होनदों आरोना मिस्टार थादो होनबाय जोंहा मिस्टारा नै मिस्टार इण्डिया एफ इ लिरबाय आरोना मिस्टार इण्डिया एफ इ मिस्टार इण्डिया एफ इ लिरबाय नै एयारनि नाम बियो ओमफ्राय दाउखुमै अन होनबाय ओमफ्राय जोंहा आंसो सनाग्रि ना गयारि सना गयारि आरोना आंसो सना गयारि हाय आब' होनदों हाय आगै सना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आरो ओंखि सना सरि एयार ओंखि सना बायबाय होनदों एयार ओंखि सना बायबायनो आदसा ओमफ्राय जोंहा आदसा सनजित नुजाफैनो हादों आरोना लाइक दोन होनदों आरोना आदसा थेंक इउ दे सनजित लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थांबाय नामा मानसिफ्रालाय मोसा आंसा मा होनगोन अ आब' होनदों अ दे आगै बुं दे ओमफ्राय जोंहा मिस्टार मा होनखो आंनि चेनेल नामा सोमोन सुनि हा होनदों चेनेल नामा बिदिसो आरो सोमोन सुनिसो हा मिनिदों आरोना आदसा माबे मिस्टार अशकआ नङा आरो चेनेलनि नामा ओमफ्राय मा होनगोन बिराद खाथार थादो दुगि आदसा खाथ्रा होनदों नामा बिराद खाथार थादो दुगि आरोना दुगि नङाब्रा एयार मा दुगि जालाबायनांगौ जाखो नोंबो आंनि माने स्क्रिनावथ' मा होनो टिभि होनो रोङा ना नायनो नामा एयार आं माबायदि स्क्रिनाव एलबि होयो नायनानै थांनो नामाब्रा एयार खनसे मालाबा नुनाय नङाना ओमफ्राय जोंहा दाउखुमै मा होनगौ अन होनदों आरोना थेंक इउ दाउखुमै ओमफ्राय जोंहा बिरजना आब' बे मिस्टार अशकनि एक्स मा मिनिं बे आब' होनदों आदसा माने एक्स माने मा बुंदों माने ओरैनो लिरबाय खोमा माबानायनि कमेन्टनि मा लिरनो मा मानो एक्स ओमफ्राय कमेन्टल' जाथारथोंसैलै मिस्टार माथो खालामबावनो माने जावलाबायग्राबो थायो ओमफ्राय मिस्टारा मा होनदों जोंहा सांगे
มันफाग्लि थिनबाय थायो ओमफ्राय जों माबा होनखो ओमफ्राय जों मिस्टारा मा होनदों आच्छा सेन्स खालामबायब्रा आङो केबि ओंख्रि आच्छा हारहरदों थेंक इउ सेन्स खालामबाय आरोना आच्छा दायो नायहाय माबायाव दासो नायनो फैबा नुयो नामा आगोलाव माने मिस्टार अशकमोन आरोना दा खालामबाय होनबा नोङो आंनो मिस्टार आच्छा ओमफ्राय मा नाम होनदोंमोनलाय नायनानै लाखानांगोन ना कमेन्ट हरबा आं आन्दायगोन माथो ओमफ्राय जोंहा मा एयारा मा होनखो मा होनदों मोजां खोनायाखै होननाय आच्छा आंथ' स्क्रिनाव एलबि होनो रोङा नालाय एआर आं मा होनो स्क्रिनाव एलबि होनाय नायनो नामा नायनानै थांनो नामा एयार खोनाबाय आङो स्क्रिनाव माबायदि एलबि होयो नायनो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो अनलाइन ब्रा मा बुजिथारालै ए एक्सआ ना मिस्टार आच्छा आं बेखायनो रागा जोंखायाखैब्रा मिनिं थागोन ना मिस्टार मोनथिया होनबा रागा जोंजालाबायाब्रा मोनथिबाय दे अके मोनथिबाय दे एयारा जोंहा मा होनखो ओइ आङो जायाखै दुगि होनदो ओइ आं जायाखै दुगि होनबाय आइया आं मा ओइ आं दुगि जायाखैब्रा नोंखौसो सोंदोंलां नायनो नामा होननानै आंनि स्क्रिनाव एलबि होनायखौ आं स्क्रिनाव एलबि होनायखौ नायनो नामा एआर होननानै नोंखौ सोंदोंब्रा नायनो ओमफ्राय जोंहा मा होनखो एयारा थादो महारानि होनदों आच्छा नायलांबावला आरो दे थांदो दे होमबा एयार दे ओमफ्राय जोंहा बिरज'ना मा होनखो माथो दोनहैलाय मोजां नुवाखै आब' होनदों ए दिनै मोजां नुवाखै आरो दे आगै मा होनो सानफ्रामबो मोजां नुबाथाय जावख्लाबलाबायनो नागिरो सना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो मा नायनोब्रा दे आंबो नायनोसै नों नुखांबायना मा होनो मिस्टार नुखांबायना नोङो ओमफ्राय जोंहा एयारा मा होनगौ दे नायलांसै आरो हा नायनानै थांसै होमबा नायमारसै र' नायनानै थांदो दे नै होनोबो रोङाना माथो खालामनो आरो नै स्क्रिनाव एलबि होनाया बिदिसो आंना होनोबो रोङा ना माथो खालामबावनो होनना ओमफ्राय जोंहा सेनेन्स ना सेनेन्सआ जोंहा पापाया होनदों आच्छा पापाया अके ओमफ्राय जोंहा हेरेन्द्रआ मा होनखो नुबाय एयार नुबाय ओमफ्राय जोंहा हेरेन्द्रआ हो ओइ बाजै हेरेन्द्र जामानगे ओइ बाजै गायथु सा बाथ्रा माखो गाथु होनबाय ओइ बाजै गावथु हो सा मोनखो बाथ्रा दे नोंलाय होनदो आरोना गायथु होनदो आरोना हैथियाला आलाय थांखो मेसेजआलाय आच्छा ओमफ्राय होदब्रा नोंलाय होनबायलै आलाया आच्छा रायलाया नोंलाय होनदों आच्छा हेरेन्द्र अके दे रायलायदो दे बिनां सना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मासपात लिरदों आरोना ओमफ्राय मासपात लिरबाय जोंहा मिस्टारा ओमफ्राय गेंस्टारा जोंहा मा होनखो हाय होनदों ना हाय गेंस्टार हाय जोंहा मिस्टारा मासपात लिरदों मिस्टारा उदालगुरि लिरबाय मिस्टारा दिकाजुलि लिरदों आरोना उदालगुरि लिरदों ओमफ्राय जोंहा जमेस नामा माथो कसुबि मासा मा होनखो कसुबि मासा मा होनखो नामा माथो कुसुबि मासा
truly होनदो आरोना मा होनखो जमेस ओमफ्राय दाउखुमै जा अन होनदो आरोना जा मिस्टारा मा होनखो नङा बै नोंनि खाथिनि माबा नायो बिदों नों बै नोंनि खाथिनि माबा नायदों हा होनदों होद आंनि खाथियाव जेबो गैया मा मिस्टार ओमफ्राय जा एयारा मा होनखो आं जायाखै माने आं जायाखै माने आं जायाखै आदसा ओंखाम जायाखै ना मा जाखो ओमफ्राय जा मा होनखो एयारा कल हर गाबोन खिथा हरगोन आं होनदों आदसा दे हरगोन आं दै ओमफ्राय जा बेथना मा होनखो मा हाबा जानाय थां माथां सारि गाननाय बे आब' सारि नङालै आंनि स्क्रिनसो बियो स्क्रिनसो सना बिरजन फंबाय मोजां गाखोआ मा होनखो आं फैलायबाय बिमा नोङो मा सानो होनदों आदसा जेबो साना दे गाखो मोजां जादो दे फैनाया थेंकिउ गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय गाखो ओमफ्राय जा मिस्टारा सोरथो मा नायो बिया नोंनि खाथिना हो ए आदसा बिब'मोन सिस्टार आं बे खाख्लुबनायखौ नुवाखै होननानै नायनो बिफैनायब्रा बेबो सासे बिब'आ ओमफ्राय जा माइदांस्रि बर'आ नायबाय आरोना बे आंनि उनाव फिसाला सानैया माबा खालामलायबाय नै आंनिया ओमफ्राय जा आरो मानोबा मारैबा नुदोंहाय थुलेलेनो केमेरायासो माबानानै दंदां नामा मारैबा नुदों नै फुला स्रां स्रां नुवाखै दहाय सानाव स्रां आराम जाथारदोंमोन दा बिराद मोजां जादोंमोन सानाव ओमफ्राय जोंहा माइदांस्रि ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो सुन्दुर थुवाबा मोजां नुवालै बिमा आदसा मा होनखो सान्थिया गोमायो बिमा आदसा सान्थिया गोमायो थुदोंब्रा नै ओमफ्राय थुदों नै मा होनो सोरमोन लायो सिन्दुर आदसा गाखोआ होनदोंना आदसा थुदोंब्रा ओमफ्राय न'आव थानायफ्रावल' मा गिदिर थुलाबाय थानोब्रा साननानै दै थुलाबायासैलै गाखो सान्थियाथ' बेथ' गाव गावनि सायावसो सोनारोलै थुबाबो आरोना गाखो माने सिन्दुर गिदिर थुनायफ्राबो माथो ओमफ्राय जोंहा आं गाखोथ'वालै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो हरा माथो नों दुगि थार नों होनदों आरोना आदसा हरगोन आं र' ओमफ्राय हरगोन आं र' मा होनो एयार ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो लेभेल बारा नों होननानै बिदि हाथाय हरबाय आरोना होद नङालै मानसि सानो बिराद माहाजोन सानो नांलायलांबाय थिबोलासो गोरिबसोलै आरो जोंहाबो लेभेल बारा नङा मा होनो खस्थ' एसे देरनायलै जोंबो एयार दुखुखौबो फोरमायनानै लानो हायाब्रा सोरनि सिगाङाव फोरमायनो आरोना खुसि बिदिनो थानांगौ जायो आरो मानसिफ्रा बिदिनो सानो एयार ओमफ्राय जोंहा मा होनदों ओमफ्राय जोंहा माइदाङा अन आरोना माइदांस्रिया जा अन होनदों एयारा जा बिदि नायबाय आरोना बिरसना मोजां खौनो नुवाखै आब' मोजां नुवाखैबो मानो बिदि नुदोंहाय क्लियार नुवाखै दहाय जा क्लियार नुदोंमोनलै माबा केमेराखौसो खुगारनांगौ नामाथाय नुवाखै आब' होनदों आरोना दोनहैलाय होनदों जानो दहाय सानावसो क्लियार नुदोंमोनलाय मोजांनो दा मानो बिदि थुलाला नुदों आं नुनायालाय मानो नुदोंथाय मबाइलानो मा होनो दुंखावजोबोलाय दहायबो एलबि गिदिंबाय एलबि होबाय मबाइला दुंखावजोबनायमोन ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो हरो
हरो आं होनदों ना हरा आं AR हरा आं AR सना नांगौबा आङो गाबोन बानायना होगोन हा ओमफ्राय जोंहा जेम्सआ मा जेम्सआ मा होनगोन जोंहा जेम्स आच्छा रिप्लाइ माइ मेसेज ला मा होनखो लेवरा मासा लेवल अच्छा क्या लिख रहे मिस्टारा मान गया AR सना कल हरगोन आं होनदों हा मिनिदों आच्छा सरि AR सना कल हरा आं होनदों जा मिस्टारा कल हरानो ओमफ्राय जा ARआ मा होनखो मिस्टार होनदों जा हेरेन्द्र माबाया मा होनखो हेरेन्द्रआ ओइ बाजै नोंनि LV स्क्रिन नुनानै उन्दुना आं उन्दुना आं खोन्थालाय मा होनखो लाइ बाजै रुफालि सना होनदों आरोना उन्दुनो दुना दुनो ओंखारथले लाय बाजै रुफालि सना होनदों नामा उन्दुनो ओंखारथ'आसै ना मा जाखो आंनि LV स्क्रिनखौ नुनानै ओमफ्राय जा सक्करफिन अच्छा स्कर्पियन ओके हेलौ जी बोला हेलौ जी स्कर्पियन हेलौ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो दासो बरिया नुदों सना हा होनदों आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा ARआ मा होनखो आङो जावाखै दे आंखौ जावदों दा सानदों ओहो AR नोंखौ होनाखैलै AR गावखौसो होनदो सानदों नामाब्रा बेलाय नोंखौ होनाखैब्रा ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो ओंखाम जादों आं अनल' दे जाना लादो दे जा ARआ मा होनखो थादो आं थांसै दे थादो नों थगायो होनदों आच्छा थादो नों थगायो होनदों फन हरिखौ होनदों आरो ओमफ्राय बिदि नायदों दे ARआ मा होनखो दस्रानावबा फैयो आंनावबा फैया होनदों थांगोनब्रा नोंनाव थांनो मोनैखौ आं बिदिनो सानखादोंब्रा नोंखौ ओमफ्राय थांगोन र' माबा AR ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो मा ओंख्रि जानाय दिनै हाय आब' जोंहा दहाय थाइगिरजों अनलामोन ओंख्रिया बिरजन सानाव आरो ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो मुसुगुरा नखलिना मा बिमा होनदों आरोना अब्रा सिथाबना लाबाय आं गाखो बर' सना ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टार अशकआ आया ओमफ्राय जोंहा बाय दे गाबोन लोगो मोनगोन रन मिलाव हा दे मा होनो मिस्टार अशक बाय दे रन मिलाव लोगो हमदो मिस्टारा अदालगुरि लिरबाय मिस्टारा जोंहा माजबाद लिरबाय अदालगुरि लिरबाय माजबाद लिरबाय मिस्टारा कंग्रेसुलेसन लिरबाय मिस्टारा मा होनखो दिकाजुलि लिरदों आरोना मिस्टारा सनितपुर सान्तिपुरसोलै सान्तिपुर अके सान्तिपुर कंग्रेसुलेसन लिरबाय ओमफ्राय जोंहा स्करपियना मा लिरखो कहाँ से हो और ये कौन सी लैंग्वेज है बोला अच्छा मैं आसाम से हूँ ये बोरो लैंग्वेज है जो मैं अभी बात कर रही हूँ ये बोरो लैंग्वेज है स्करपियन ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा सान्तिपुर लिरबाय जोंहा मिस्टारा मिस्टार इन्डिया PFP ओके मिस्टारा जाबाय ओल्ड फ्रेंड्स होनबाय आरोना मिस्टारनि बाय ओल्ड फ्रेंड गल दंमोन खोथायासो बायबाय नोङो नोंलाय यानाबो मा नङाब्रा ओमफ्राय जोंहा फावथेना मा होनदों लाइक दानदों थेंक इउ फावथेन गोलाव गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय मार फिट नहीं करते हैं ना बोला अच्छा
लोग मारपीट नहीं करता है रे। बोरो लोग अच्छा है स्कॉर्पियो। ऐसा सुना है आपने, मतलब बोरो मारपीट करता है। स्कॉर्पियो ना से हो बच्चे ओमफ्राय जा मानखो फान्दियाना फान्दियाना sama kayak hello बाजै होनदो आरो ना hello फान्दियान ओमफ्राय जा बिरजना मानखो आंनालाय बिदिनोसै दे आब' बेफाय थाइ फारसे बेबाय ना मा होनगोन फेबाथाय फारसेनि फ्राय नोजोर जायो आब' गाज्रि दा मोनदे आब' होनो मोना बिजन फंबाय नोंखौलाय मानो गाज्रि मोननांगौ मोना सोलोंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सावरायोना नोंबो सापर्ट होयो नोङो पहले करते थे ना अच्छा मतलब मारपीट तो पहले भी नहीं करता ऐसा होता है रे सब मतलब वो लोग ऐसा मत नहीं है ओमफ्राय स्कॉर्पियो ना मान गया मैं फिर से अच्छा मैं बिहार से हूँ जी बोला अच्छा आप बिहार से है ओमफ्राय जा मा होनखो बानसावना जा मा होनखो हाय बाजै लुकिं योर भिडिअ कहा हु कहा हु बोला अच्छा कहा हु ओके मुझे बोला क्या बांसौन जी बांसौन क्या बोला भाभी जी बोला ना देवर जी थैंक यू मतलब मुझे पूछा कहा का हो अच्छा मैं असम से हूँ रे सानखो नेटाथ' दङ जाबाय ओंखायनोथ' जायाखै खोमा नेटा मा बिदि गल गल जाबाय थादों ओमफ्राय जोंहा मा होनो गाखोआ मा होनखो राभा खिथानानै लानो नामा नोंसोर जा गाखोआ मा होनखो हिमालयायाव जाहोनोबा बिमा होनदों हिमालयायाव जाहोनो आदसा गाखो बर'आ सोर जाखोब्रा हिमालया रायज्लायबाय थायोना नेट गैला होनो नेटआ ओमफ्राय जों मा होनखो राबाया नेट गैलालै होनबा ओमफ्राय आं जाबाय एन्जर नोंलाय हो आदसा एन्जर आरोना ओमफ्राय मावजि आदसा ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बानसना मैं अरुणाचल का हूँ भाभी जी बोला अच्छा आप अरुणाचल से है ओ थैंक यू मतलब अरुणाचल से मुझे सपोर्ट करने के लिए बानसन नोंनि थाखाय जोबजासिम सेम सापर्ट होनो हाथ'ला दे आब' होनो गाज्रि दामोन दे जेबो नङा बिरजन जेबो नङा दे मुलि एसे मिनिनानै कल कल जायासैना नांथाबावदो नामा बे बाबाया माबा नेटखौ लाबायनानै थाबाय थायोना ओंखायनो प्रब्लेम जायो ओमफ्राय बेयाव सोरनि सोलिदोंबा
नै बेजों र' बेजों माबा नाङा जा एमा मानखो सिस्टारखौ इन्टारेस्टिं नुदों दिनै माबा साननाय जागोन दाना थांबायसो खोमा खोनानाय नंला आं होननायखौ बियो मा होनो जेबो मा होनो जाफुंथावथाव माने साननाया माने जाफुंथावथाव जेबो गैया मा होनो एम ब्रादार माने मिनिनाया दुखुनि मिनिनायसो आरोना एम ब्रादार गोसो सिङाव दुखु ओमफ्राय सायाव मिनिनाय ओमफ्राय जा बानसर ना मा होनखो आपका नेट प्रॉब्लम ओके आपका नेट प्रॉब्लम हो क्या भाभी बोला अच्छा नेट प्रॉब्लम हाँ नेट प्रॉब्लम हो रहा था जा दीपका ऑन बिरजना जा दसे डिस्क'आव थांनो ओंखारदों आब' होनदों अ दे फंबाय बिरजन दे ओमफ्राय जा एस बि लाइक दा होनदों आब' होनदों थेंक इउ एस बि बड' गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय जा एस फंबाया मा बाय बाय गुड नाइट आब' होनदों दे थेंक इउ ओमफ्राय जोंहा महन्त अन होनदों आरोना महन्त महन्त बर' अके अन लाइक दानाबो होनदों थेंक इउ महन्त आगै थांफिनलायबायहाय नै नांफिनबाबो दा सोना लाखायाबा जारला जाबाय दसे आं सोना होगोनब्रा इसोरबो नङाबा अफ जाजोबगोन नै अफ जाजोब्बाय जाफावथेना मा होनखो जालायबाय लागिसो होनदों माने बिदि रायज्लायबाय थायो नों हरा नाङाबो खोमालाय ओमफ्राय जा फावथेना मा होनखो लगायदो लासै लासै होनदों आरो ना लगायदो लासै लासै आदसा लागिदो लासै लासै बिरजना मा होनखो नोंसोरनि जालाय डिस्क' नोंसोरनि जायगालाय डिस्क' दंना गैया आब' होनदों आदसा माखौ होनोमोनलाय डिस्क'आ डिस्क' गैया खोमालै डिस्क' आइने डिस्क' डेन्सार ना मिथिबावलासोलै दं बिरजन फंबाय बेबो जाला माथो आदसा जाबाय र' नामा मोजां मोनथाव होनदों थेंक इउ मन्ट बर' उनथानायनि थाखाय मा उल्था जालायखो होदो आदसा बे सोरनि नाम्बार सोना लालाय नामा मत करो बोला ना
कमेन्ट हरबावलासोलै मानसिफ्रा सोर दंमोन नायखुमाबाबो थायो नायखुमाग्राबो थालायोनोलै रोङोना रोङा आरो दा मानसिफ्रा मिनियोसोलै ओमफ्राय माबा होआ आरोना मदद होआ आरोना ओमफ्राय जोंहा नै अजय सफैनो हादों हाय बाजै मा ओंख्रि संदों होनदों ओंख्रिया जोंहा दालिसोलै अजय ओमफ्राय जोंहा BDW आरोना हाय सना होनदों आरोना हाय आइया मा दामखोहाय बाबानियाबो अन नामा माबाया ओमफ्राय बिरसना मा होनगोन नोंहा मेसेजाव फैबासो आं हरनो हागौमोन आब' होनदों आरोना माने मेसेजाव फैबासो आं हरनो हागौमोन माखौ बिरसन फंबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो अमाखौ नुगा बेदर जाया अमा ना बेदर जाया नामा बाजै माथो बेदर बेदरनि नामखौनो लाया बाजै होनदों आरोना आदसा बेदर दिनै मोनजायाना बेदर मैया नाम खिदोंमोन आङो अमा बेदरजों मामोनथाय मा ओंख्रिमोनथाय मैया जादों अमा बेदर मा होनो अजय दैमारि मैया जादों अजय दैमारिया होनदों सरि होनदों आरोना सरि मैया बेदर जादों ओमफ्राय दिनै मोनजायैखाय गैया आरोना ओमफ्राय जोंनि बिमाया हार्ट हरबाय नै थेंकिउ बिमा ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो हेल' बाजै मा ओंख्रि जाखो होनदों ओंखामथ' जाथ'वाखै ओमफ्राय ओंख्रिया दालि आरोना ओमफ्राय जोंहा जोंनि बिमाया हार्ट हरबाय थेंकिउ ओमफ्राय जोंहा PRBTY आदसा जाखांबाय नामा आब' होनदों दा जाथ'वाखैनो सिंगिमा खैथायाव होदोंमोनब्रा आंलाय माबाना जोंनि बिमा थेंकिउ जोंनि बिमा खयथासिम बिमा होनदों आरोना आङो दोननोसैबा गोबाव बारा 9टा माबासिमल' होनोसै 9टासिम होनो ना होला जाबाय आङो होथारनोसै नामा जाथारसिगोनबो नायनोसै आं गोबाव होला दिनै बारा आं होआसो सानदोंमोन दानि दहाय फुङाव होनायखाय दा होला सानदोंमोन आं ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो ओइ बाजै अननानै ब्लु खालामना हो होनदों आरोना ब्लु खालामबाय आङो दे
ओमफ्राय जा सोंगि बिमा अन बायदि फगा जानाय बाजै थांनोसै आं बायबाय ए गलखासोमोन खोमा मानसियानो दिपकआ ना नारायण खासोमोनदां ना रावबो होआखै नारायण दिपक साबख्रिं बायना हरनांगौ नामा दिपक ओमफ्राय जा अनजालि बर'आ हेलौ होनदाना हेलौ अनजालि बर' हेलौ जा बर'आ मानखो गोजोननाय थाबाय बाजै होनदों आरोना अ दे ओमफ्राय जा दिपकआ अन सोंगि बिमा अन बिरजना मा होनखो नोंना नेटवार्क ना जायाखै आब' होनदों नोंना नेटवार्क ना जायाखै आब' होनदों आरोना आदसा ओमफ्राय दा जाबाय नामा दहाय प्रब्लेम जादोंमोनबो बिरजन ओमफ्राय जा दिपकआ बिके होननानै लिहरबाय आरोना सोंगि बिमाया मा होनगोन केमाल कामाल आदसा कामाल मोजां फुनोमा हाय होनदों आरोना सोंगिया जोंहा हार्ट हरबाय ओमफ्राय जा प्रणय दी रया कहाँ से हो बोला जी मैं आसाम से हूँ प्रणय ओमफ्राय जा बड'आ लाइक दानबा जायो होनदों थेंक इउ दिपकआ जोंहा बिदि बुंबा माथो होनो माथो होननाङा आंखौ होनदों ओमफ्राय रागा जोंहरबाय आरोना अरग्लि हरथारबाय आरो आयौ आयदै गोलावनो आयौ मेगनाबो मोनब्रै हाथायाबो गाहायनि गोजौनि अरहे अरहा हरलाबायथारबाय दिपकआ ओमफ्राय जा बिरजना मा होनखो हाय संगिता मा ओंख्रि जाखो होनदों आरोना जा माबाया दिपकआ सोर दिपकआ सोंदों सरि बिरजना सोंदों जा बिरजन फंबाया हाय संगिता मा ओंख्रि जाखो होनदों आरोना बिरजन फंबाया सोंगि बिमा ओमफ्राय जा दिपकआ बिखे होननानै अरख्लायलाबायथारबाय आरोना आंनि स्क्रिन होनायखौ नुनानै गोजोनदोंना गोजोनाखैब्रा दाउखुमैया खारलांबाय खोमा दाउखुमैयाबो नोंनिनो सेला जाबाय नारायण जाबाय नोंनिनो सेला ओमफ्राय जोंहा सोंगि बिमा अन दिपक जा थांनोसै आं होनदों आरोना आदसा ओइ थांनोखायनोथ' अरहैखादों नोङो मा होनो दिपक थांनो खासैना थांनो लुबैनानै अरहे अरहा ब्लद थांसिगोन आरो दे ओमफ्राय जोंहा मा होनखो सोंगि बिमाया हा मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा सोंगि बिमा अन ओमफ्राय जोंहा पि आर बिटिवाया मा होनखो मा गामि आब' नोंनिया आरो मा डिस्ट्रिक्ट होनदों आदसा आङो मा होनो आसामनि आरोना डिस्ट्रिक्टआ चिरां आगै ओमफ्राय जोंहा सोंगिया हा मिनिबाय सोंगि बिमा मिनिबाय जोंहा मिस्टारा बिके आंथि फैदोलै ओंखाम जानोसै होनदों आरोना आदसा ओंखाम जानोसै आरोना मिस्टार र' दसे नेथ' र' ओंखाम जानोसै दसे थानानै जागोन दै दसे नेबाव ओमफ्राय सोंगि बिमाया जा अनदों ओमफ्राय मिस्टारा जा उदालगुरि लिरबाय उदालगुरि मासबाद जोंहा मा होनो मिस्टारा फार्स्ट टाइममोन नामाब्रा आंनि माबा एलबिआव मिस्टार अशक नोंहा आंनि ओमफ्राय जोंहा मा होनखो उदालगुरि मासबाद लिरबाय जोंहा माबाया मिस्टारा ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो फन खालामना रायजागोन र' नों आंजों नों होननानै अरेनो आरोना गैला आंना माबा जोब्बायलै मानसिफोरनि फन फैनायखौ नुला आंना दिपक सिनायनो हाला आङो सोरनि फन गाबदों सोरनि फन गाबाखै दे ओमफ्राय जोंहा दिपकआ डिसप्लेयानो गाज्रि जाबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके होननानै अरहैसोबाय आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आंहा हटेलाव ओंखाम मोनजायासै होननानै गाबबाय ए हटेलाव ओंखाम मोनजायासै होनबा आदसा जोब्बायमोन आरो होमबा मोनाद्रायनायखाय जोब्बाय खोमा होमबा न'आवनो जानांसिगोन नोङो मिस्टार अशक ओमफ्राय जोंहा सोंगि बिमा अन दिपकआ जोंहा मा होनखो थाला आं बेयाव हा होनदों दे जाबख्रिं बायना हरगोन आङो बिराद नागिरनांगोन खिन्थु मोनगोन ना मोनाथाय सोंगि बिमाया जोंहा हा मिनिदों मिस्टारा जोंहा मा फास नोंनि माबा मा फास नोंनि माबा जाखो आंलाय वानल'सो दा होनदों आरोना मा फास मा जाखो मिस्टार वानआ मा जाखो वानल'सो दा ओमफ्राय जोंहा सिंगिया हार्ट हरबाय थेंकिउ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो
न'आव संग्रा गैयालै बिके सना होनदों आरोना ओमफ्राय नोंसिनाव जाहैनोसै आं होनदों ए दे फै मिस्टार अशक आंबो एलबि दोननोसै र' दसे थानानै जानोसै दै मिस्टार अशक ओमफ्राय जोंहा मा होनखो दिपकआ आरो होनबावदोंनानो होनदों आरोना आरो होनबाव दिनै मा होनो बिराद फुरथि बायदि नुदों नामाब्रा दिपक आंखौ ओमफ्राय नैबे मा होनो आंनि स्क्रिनासो फुरथि खालामदो आरोना आंखौ एलबि मा होनो स्क्रिनासो फुरथि खालामदो आरोना जेनिबो फुरथि गैया ओमफ्राय नैबे स्क्रिनाव एलबि होनो रोङा नालाय बेसो फुरथि खालामदो आरो आंखौ दिनै बेजोंनो बिराद फुरथि जाबाय दिनै हारसिंनो आङो मोनाबिलि टाइमाव आरोना ओमफ्राय जोंहा ओमफ्राय मिस्टारा संगिता बिमाया हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा संगिता नोंसिनियाव ओंखाम गोजां दंबा थांनोसै आं होनदों गाबहरबाय आरोना नै मिस्टारा संगिता नोंसिनाव ओंखाम गोजां दंबा माने थांनोसैनो आरोना गाबहरबाय ओमफ्राय संगि बिमाया जाहार हरबाय नै ओमफ्राय दिपकआ जा बाय दे हा मिनिदों आरोना दे मा होनो दिपक दे ओमफ्राय जोंहा संगि बिमाया अशक फै होननानै मिनिहरदों नै ओमफ्राय जोंहा संगि बिमा मिस्टारा जोंहा बिके ओंखाम गोजांबाबो जायोलै होननानै गाबहरदों आरोना आयु ओंखाम गोजांखौलाय मानो जानोब्रा गुदुं संना जानोसैब्रा मिस्टार अशक दे गुदुं जानोसै र' ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो हिनजाव गोदान बादि नुदों हा बा हिनजाव गोदान बायदिसो आरो एलबि स्क्रिनखौनो ओमफ्राय जोंहा मा होनखो संगिया अनदो आरोना दे माबार जादोलै टाइमाबो माबार जाथारदो ओमफ्राय जोंहा कमेन्ट थाङासै ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा संगिता दे सयथिबो होनदों आरोना संगिता दे सयथिबो होनबाय आरोना आंलाय आदसा दे ओमफ्राय जोंहा दिपकआ बाराय लाखानोसैबो आरो बिदि लानोसैहाय बे स्क्रिनखौ गारनो हायाना स्क्रिनसो नालाय स्क्रिनखौ गारनो हानाय नङा दै ओमफ्राय जोंहा संगिता बिमाया मिस्टार हा मिनिदो आरोना जल्दी टाइम हो जाओ ओमफ्राय जोंहा संगिता बिमा संगिता बिमाया हा मिनिबाय ओमफ्राय संगिता बिमा मिनिबाय दिपकआबो मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो संगिया मिस्टार गिटिनाव थां होननानै मिनिदों गिथि होदों मिस्टार गिटिनाव थां होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो दाबो ओंखाम जोबना मोनजायासै होनदों आरोना दाबो ओंखाम जोबना मोनजायासै उखैनाया हामथारला होनदों गाबदो आरोना आदसा उखैनाया हामथारला होमबा अशक जाथारनांसिगोन र' गुदुं संना होगोन फैनोबा ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो थांबाय आङो सिस्टार दे हा सिस्टार जालायबाय आरोना माबा इन हाउस जाबाय खोमा इन हाउस सिस्टार जाबाय आरो इन हाउस सिस्टार जाफैदों खोमा र' दा खिथाना होगोन आं टाइम मोनबा इन हाउस सिस्टार टाइम मोनगोन नोंखौ दिपक ओमफ्राय जोंहा मा होनगोन बिरजना सोर ओंखाम गोजा जानो लुबैदों नोंनि जायफोर फ्रेन्डफोर होनदों ना फ्रेन्डफोर होनदों आरो दा माबाया बिरजना जोंहा ओमफ्राय जोंहा माबा संगिता बिमा अनबाय मिस्टारा जोंहा मा होनखो सुनि लिरबाय आरोना जोंहा अशकआ माबाया ओमफ्राय जोंहा संगिता बिमा संगिया हा मिनिबाय मिस्टारा जोंहा संगिता थगायसुलि होनदों जोंहा नै मिस्टारा संगिता थगायसुलि होनबाय जोंहा फावथेना मा होनखो संगिता ओंथि गभार्नमेन्टनि सबाय बिमा होनदों आरोना गभार्नमेन्टनि सबाय बिमा होनबाय ओमफ्राय दिपकआ आं इन हाउस बाजै नङा नोंनि मुं लाना सिस्टार आदसा बुंफ्लानोसै आं हा होनदों
आच्छा आं सिस्टार होनग्राखाय सिस्टार होनबाय आरो नोङो दे मा होनो दिपक ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आङो ओरैनो होनाखैथ' संगिता होनहरदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया जोंनि बिमाया फावथेन होननानै हारहरबाय नै जोंनि बिमा अन मिस्टारा जोंहा नै मा दारि गोनां हरबाय नै मा जाखो ओमफ्राय जोंगिया जोंहा मा होनखो फावथेन सना होननानै हारहरबाय मिस्टाराबो दारि ओमफ्राय मिस्टार टाइम जल्दी जा दे जल्दी हो जा रे टाइम भाई ओमफ्राय दिपक जोंहा बाय बाय बिके बाजै अके दिपक ओमफ्राय जोंहा संगिमा अन 10 मिनिट अनलि 10 मिनिट संगिता मिस्टार होननानै हारहरबाय जोंहा मिस्टारा जोंहा गाबहरबाय ओमफ्राय जोंहा संगिता अन ओमफ्राय जोंहा रिगु मालाया गुलाबी आके जो तेरा देखे अच्छा गुलाबी आके जो तेरी देखे ऐसा है ना मिस्टारा जा मा होनखो आङो रुटिबो जानो हायालै होनदों होननानै गाबदो रुटिबो जानो हाया आरो नोङो होमबा असक बिफा जारलाहाय होमबा आहाबो बारा अयभास गैयालै रुटि जानायनि आरोना मोनायाव ओंखाम नांथारगौ आंनोबो रुटि जानानै उन्दुनो हाथारा आङो रुटि जाबाबो ओंखाम एसे खुरैसेबाबो नांथारगौ ओमफ्राय सोंगि बिमाया जोंहा हारहरबाय नै थेंकिउ बिमा ओमफ्राय जों मिस्टारा जै ओइ बाबा मोजां मिस्टारा जै आफा बोराइ बाथौनि ओमफ्राय जै होनदों आरो ने माबाया जोंहा मिस्टारा ओमफ्राय जोंहा इयेस मेम बोला जोंहा रिगु ने इयेस मेम बोला ओमफ्राय जोंहा मिस्टारा अदालगुरि रिगु मेदाम जी बोला हाँ जी बोलिए जी ओमफ्राय जोंहा मिस्टारा अदालगुरि मिस्टारा मासपाट अदालगुरि अके मासपाट अके अदालगुरि मासपाट जाबाय रिगुआ मानखो हेलो मेदाम बोला हेलो बोलिए रिगु माला बोलिए जी सोरनि आइडि माबा जालायखो बेलाय आइडि नामा रिगु आई एम फ्रम तामिल नाडु अच्छा तामिल नाडु ये क्या है रे आइडि है क्या रिगु जी ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो फोरबो ना जासुस फोरबो अच्छा जासुस फोरबो अके जासुस फोरबो अके ओमफ्राय जोंहा रिगुआ मा होनखो तामिल अच्छा तामिल ओके जल्दी कौन है कमेंट करो किसी को कमेंट मतलब कमेंट करना है तो कमेंट करो गाइस लोग ओमफ्राय जोंहा रिगुआ मा होनदों महेश्वर हेल' बाजै होनदों खैराथारिया जा मा होनखो हेल' होनदाना हेल' रिगुआ मा होनखो कागेरे हाय बोला हाय संगी बिमा महेश्वरा जा मा होनदों ओंखाम जाबाय नामा बाजै होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै महेश्वर मिस्टारा जा आई एम फ्रम इण्डिया बोला अच्छा आप इंडिया का है मिस्टार ओके ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो सुनि लिरबाय आरोना ओके ओमफ्राय अदालगुरि अके ओमफ्राय जोंहा सोंगिया आङो ओंखारबाय बिमा दे मा होनो सोंगि बिमा ओंखारथ'दो दे दा नोंबो होगोन ना आरो होथ'वाबा आरो सोरनावबा थांनांगौ जालायगोन ना सासेनाव गोदो जाया आरो ओमफ्राय जोंहा मा होनखो बिमा दे होनदों आरोना नामथार बाबा मानो बिदि खालामखोलै न'आव थांनि र' होनदों बिमा दे न'आव थांनि र' होनदों न'आव थांनो होमबा न'आव गैया ना मा जाखो संगी बिमा नोङो आदसा दे ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो अदालगुरि ओमफ्राय जोंहा जोंनि बिमाया जोंहा दसे होनदों आरो दे ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो सोरनावबा न'सो नुबाय नामा माबा लिरनायखौनो ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा ओमफ्राय जोंहा
थरमेन ब्रह्मआ जामांखो मा ओंख्रि जाखो बाजै जाखांबाय ना जाखांबाय सना मा होनो जाथ'वाखै मा होनो थरमेन ओंखाम जाथ'वाखै दे आङो मोनथ'वाखैनो आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा अदालगुरि ओमफ्राय सुनि अके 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 जासिगोन गिबि संगिता बिमाया थांथ'दो ओमफ्राय थेंकिउ गोजोननाय थाबाय दे सापर्ट होफैनायनि थाखाय संगि बिमा ओमफ्राय जा अमिता बिके जानु आइ लाभ इउ बोला अके अमित जी सेम टु इउ आयु ओमफ्राय जोंहा साउन्ड गोसा दामना होदोंमोन ओके अमित का मैंने पढ़ लिया है ओके सेम टू यू अमित जी ओमफ्राय जोंहा गोबिन्दाया जोंहा मा होनखो मा गामि नोंसोरना मेदाम होनदों ना आदसा हा ओमफ्राय नैयावबो दङ ने दा आइया आंहासो जोमफ्रांलायलांबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो ओंखाम उखैबाय दे जादो दे मा होनो मिस्टार फिफा जादो दे ओमफ्राय जोंहा बिदावा बिरबोदों आरोना बिदा जा आफि सना होनदों ना औ आफा दे बुंदो दे ओमफ्राय अमिता मा होनगोन लाभ इउ बल' ना सना बोला आइ लाभ इउ बलिया ना आइ लाभ इउ अमित जी आइ लाभ इउ टु ओमफ्राय जोंहा मा होनखो बिदावा आङो सोरगोफुरिनिफ्राय बिरबोबाय आफि सना होनदों सोरगोफुरिनिफ्राय फातालफुरियाव बिरबोबाय आरोना आफा दे दे ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा लव यू टू अमित बोला मिस्टर अशोक ने आई लव यू टू अमित बोल के हार दिया अमित जी थोड़ा मतलब रिप्लाई दीजिए अमित देव वर्मा मिस्टार अशोक को ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगो ओंखाम गैया होनबायना आं होननानै गाबदों ए ओंखाम ओमफ्राय जोंहा फैमारदों मिस्टार अशोक ओमफ्राय जोंहा अमिता अके अमित ओमफ्राय जोंहा फ्रि फायार हा फ्रि फायार हाय ना हाय फ्रि फायार ओमफ्राय जोंहा रिगुआ मा होनगो हा आं उन्दुबाय दे बिनानाव होनदों ए दे उन्दुबायबा ओमफ्राय जोंहा बिरसना मा होनखो आब' आङो ओंखारथ'नोसै दे गाबोन हाय 5:30 हायनो ओंखाम संनांगौ ओमफ्राय अर्डार दं आब' गाबोनहाय जोबजासिम सब खालामगोन दे आब' दे माइसन फंबाय दे दे जेबो नङा ओमफ्राय होमबाबो सापर्ट खालामबाय थेंकिउ गोजोननाय थाबाय दे गोबां खालामबायना ओमफ्राय जोंहा फ्रि फायार सिस्टार होनो ए मा होनो जाथ'वाखैनो फ्रि फायार ओंखाम दे ओमफ्राय जोंहा मा होनखो थरमेन ब्रह्मआ मा ओंखाम मा ओंख्रि संदों बाजै सना होनदों दालि ओंख्रिसो जोंना ओंख्रिया दे ओमफ्राय मा होनखो आंखौ हाखरावसो थिनहरबायनो हाखरावसो थिनहरनाय सोरगोफुरिनिफ्राय आरो हाखर मोनसे सोरगोनिफ्राय मा जाखो मा जालाबायखोलै नेटआलाय मा मरनिंआवल' आराम होनोमोन मोनाबाथाय प्रब्लेम जायो माबा मा होनखो आं खोनायासै होनदों जा खोनाबाय होनबा दा मिस्टार अशोक ओंखाम गैयाबा संना जानसै फैदो होन्दोंमोन आरो दा मिस्टार अशोक ओंखाम गैयाबा संना जानसै फैदो होन्दोंमोन आरो ओमफ्राय जा बिवा मा होनखो मैथो फुरियावसो बिरदों दा आफिलाय आं फाथालफुरियाव दानो सना होनदों आरोना आदसा मा होनो सोरगोफुरियावसो बिरदों फाथालफुरियाव बिराखै आरोना दिनै बिराद मिनिबायलै आं एलबि मा होनो सरि स्क्रिनाव एलबि होदोंमोन ना बिराद मिनिबाय दिनैहाय जब मेरा मन गया नेट स्लो जाने बोला हाँ रे वो नेट स्लो मतलब चल रहा है ओमफ्राय जा मा होनखो मिस्टारा नेट स्ल' जाबाय नोंना होनदों ओंलै र' दोनखानोसैबो आरो आङो ना ओमफ्राय जा मा होनखो मिस्टारा
जेबो जेबो आच्छा जेबो जायासै आं होनदों आरोना आच्छा जेबो जायासै बिदिनो उन्दुनोसै होनबा नोङो आच्छा दै लोंदो बिस्कुट दैजों बिस्कुट मिस्टार अशक ओमफ्राय थांथ'ला खोमालै आं होनदों आरोना थांथ'ला आच्छा दे होनबा फैथ'लाबा मा होनो मिस्टार नोङो मा होनो दै लोंनानै होदो दे बिस्कुट जादो दे बिराद मिनिबाय दिनै हाब एसेथो दुखुआव थाबावनो आरोना मिनिनांगौबो एसे आया ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया मा होनखो जोंहा आब' सना गुड नाइट बाय बाय दे गुड नाइट दे बिरजन फंबाय गुड नाइटसै आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आङो गियोलै होनदों गियो माखौ हो मिस्टार ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो अयनायखाहाय आखिया आंखौ हाखरावसो मा होनखो बिरलांनो थिनदों होनदों आरोना मिनिनोसै गोरलै नामा मिनिखानायजों माने नन स्टप जाबाय आरोना बिरदाव अके जोंहा ओमफ्राय प्रनिता सौफैनो हादों आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय दे प्रनिता आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दे गुड नाइट होनदों आरोना सुइट ड्रिम होनदों आरोना थेंक इउ गुड नाइट सुइट ड्रिम प्रनिता माबोरै खबरा प्रनिता ओमफ्राय मोजां मिस्टारा मा होनखो मानसिफोरजों हमना आच्छा बुजाला बायबा मा हो लांफैदों होनना होनदों आरोना बुजायाब्रा मा बुजाला बायनांगौ जाखोब्रा मिस्टार बुजाया आरो नोङो गिथारोबा नोङो बिस्कुटखौनो जाना उन्दुदो दे दैजों ओमफ्राय जोंहा प्रनिताया जोंहा मा होनखो दंसाबो दे बिदिनोसै मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखै आरोना ओंख्रिया दालि जोंनिया नोंलाय जाखांबाय नामा प्रनिता ओमफ्राय जोंहा प्रनिताया मा होनबाय जाथ'वाखै संगासिनो संखांबाय होनदों संखांबाय आरोना मा ओंख्रि संखो प्रनिता मा ओंख्रि संखो मोजां मिस्टारा मा होनखो जोंनि खाथियाव दखान गैला रलिं मिलावसो आच्छा मा होनखो थांनांगोन माथो बिस्कुट लायनो होनदों रलिं मिलावसो फैनोसै बिस्कुट लायफैनो होमबा मिस्टार जोंनाबो बन्द' जालायसिगोनदांहाय रलिं मिलाबो दहायनो लांना दोनहैखानांगौमोन मिस्टार होमबालाय ओमफ्राय जोंहा बेसना मा होनखो मालाबाफोर फै होनदोंना मालाबाफोर फै होनदों आरोना बिरजन आच्छा मालाबा बेरायनो थांगोन दे ओरैहाय मा होनोमोनलाय भुटान मा होनोमोनलाय जायगाखौ नामखौ खिथाहरलाय सिस्टार गेदेरा मोनथियोलै इनाव माबानि आङो बिरजन ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो बुवा मा होनखो बुवा लायनो आंनो गाफ्लेगोन होनदों बुवा लायनोलै आंनो गाफ्लेगोन होनदों जोंहा बिरदाव आफाया आच्छा ओमफ्राय जोंहा प्रनिताया जोंहा मा होनखो दालि रुनाय पटल फ्राय ओमफ्राय मेवा सरि मावा ना फ्राय होनदों गोथावानो दे प्रनिता होमबा ओंख्रिया ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो रलिं मिल गंसे दखाना 1 AM थायो माथो होनदों होमबा नोङो रलिं मिलनि नामाब्रा मिथिगौ माथो होमबा मिस्टार
थायो दखाना थायो गोबाव गोबाव थायो दाबो थांबा दाबो मोनो मोननायालाय आं इदिसिबां थानायखौ मोनथिया माबा मिथिया आरोना ओमफ्राय खिन्थु थायोलै गोबाव गोबाव थाब बन्द' जाया ओमफ्राय जोंहा मा खबर सफैनो हादों आरोना र' मा खबरा सोरनिमोनलै ओमफ्राय मा रे बा रे मा खबर होनदों ना आदसा खबराथ' मा बुंगोन आरोना मोजाङानो आरोना मा खबर नोंनियालाय माबोरैहाय ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो मालाबाफोर गेलेमुफोराव फैबा खबर हर दे आब' होनदों आरोना ओंखाम गोजाखौहाय जाहोहरगोन आं आब' होनदों आरोना भुटान गेलेमफु दावहाय होनदों आदसा भुटान गेलेमफुर अके सिस्टार गेदेरा मोनथिगौ रे बेरायनो थांगोन र' जोंबा दै अके गेले खबर हरगोन दे माबायावसो हरनांगोन नोंनो खबरखौबो मेसेन्जारावसो हरनांगोनलाय होनबालाय खबरखौ थांगोन र' जों बन्द' मोनबा बेरायनो थांगोन दै बिरजन ओमफ्राय जोंहा मा खबर फिसालाफोरनि स्कुल बन्द'बा दे ओमफ्राय मा खबर होनदों सरि मा खबरा लाइक 41 होनदों ना थेंक इउ 41 लाइक खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जों मिस्टारा मा होनखो आं सापागुरि हटेल हिमाल हा होनदो आदसा नंगौ नामा आङो मिथियानोबा खिथायासैबा नोङो असगाला हा खिथायासैनोबा फैसा मा खबरा सरि मा खबरा जामारखो अपि हु बोला अपि हु आदसा अपि हु अके ओमफ्राय जा सोर फैखो दा आदसा दा मैना बेया मा होनगोन जा माबा सफैनो हादों नै दा मैना बौ की कोरी आसे फाल ना কি बोले अच्छा फाले मतलब মই এতিয়া মানে এলবিডি আছো ভালে আছে আপুনি मतलब কেনেকুৱা আপোনাৰ খবৰ কেনেকুৱা दामेन ओमफ्राय दा मैनाया मा होनखो लाइक दान बौ बोला थेंक इउ दामैन दा मैना बि दा मैना ओके दा मैना थैंक यू लाइक देने के लिए ओमफ्राय जा मा खबरा मा पिहु आदसा पिहु आदसा जि ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो गय आइफिन ना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो नोंमारगौब्रा होनदों नोंमारगौ नामाब्रा मिस्टार अशक आङो हिमालय हटेलावथ' हाबनाय जाफेराखै नोंमारगौ आरो आदसा ओमफ्राय जोंहा मा खबरा मा होनखो अबिनास अपि आङो फैथाराखैमोन ना नोङो अपि थ' ओंखायनो अपि हु लिरबायना आंहा कनफिउस जाबाय थादों आरो ना अबिनास अके थेंक इउ अबिनास ओमफ्राय जोंहा दामायना मा होनखो फाल मर अच्छा ठीक है अपी ओके ठीक होना मतलब फाल होना चाहिए ठीक होना चाहिए ओमफ्राय जोंहा मा खबरा मिनिदों आरोना सिनायिखाय मिनिबाय आरोना आदसा ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो नोंहा नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जानो गोजोननाय नङा दां आब' होनदोंना गोजोननाय नङा दां आब' होनदों नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ गोजोननाय नङा दां आब' होनदोंना माने आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ आदसा नोंगौ नोंनायालाय टेस्टि मोना गावनो गाव संना जानायखौ टेस्टि मोना
आरो जोङो माने सोरनावबा जुदि आलासिफोर जाहैयोबा आरोना बांसिनानो ओंखायनो जोङो मानसिफोरनाव थांनायखौ एसे बन्द' खालामो थांबाबो मा नांगौ आरो ना बेसे संना जाबावदो उन्दैनिफ्रायनो संना जाबाय आरोना दासिमबो थ' बेखायनो टेस्टि मोनला आरो थावलाय लांलाबोलाय आगोलाव गोथाव जायोमोन दा थावसिनलायसो लांला मा बोरैबा मानोबा बिरजों फंबाय ओमफ्राय जोंहा बे मिस्टारा मा होनखो संगिता गितिका बि बसुमतारी गासैबो मिथिजोबखायो माथो आंखौ होनदों आदसा नोङो बिसोरजों मा होनो जयन दंखायोमोनदां आंजों जयन दंना गैयामोनथाय दहाय फोरिनावसोमोन नामाथाय मिस्टार अशक फोरिनावसो लोगो मोनबायबा नोंखौ आरो नोङो फैयोमोन ना फैयामोनबा मिस्टार अशक आंबो दासो मिथिसिगोन ना आदसा संगिता ओमफ्राय गितिका बि आदसा बे साथामबो बिनिनो ना बङाइनि माबानिनो गोजा सोरबा बेंटल सोरबा मानि सुनिला जोंहा मा होनखो हाय माय बिउटिफुल फ्रेन्डस बला थेंक इउ सुनिल ओमफ्राय जोंहा मा खबरा आसाम आसाम ना आसाम थामाम बुंदों माथो होनदों आसाम एसामिस थामाम बुंदों माथो होनदों नामा मा खबर ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो खरस बानायो आं होनदों खरस बानायो आरोना नोङो आदसा नों दासो खिथाना लाबाय आरोना आं नोंखौ ओरै माबा अदालगुरि खैजानसो सानदोंमोन दे मिस्टार ओमफ्राय जोंहा मा होनखो बड'लेण्डआ लाइक दा होनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा दा माइ नामा होनबाय एसामिस बने कोई नहीं आते हो बोला एसामिस बोलने को नहीं आते नहीं आते हो बोला मुझे अच्छा लगा अच्छा हो गया थोड़ा थोड़ा आती है दा मायना ओमफ्राय ज़्यादा बात नहीं करते ना एसामिस का तो एसामिस का मतलब लैंग्वेज ज़्यादा नहीं है ओमफ्राय जोंहा निर्जना मा होनखो जों हायरा आदसा ना मा जाखो बेजों फंबाय ना ओमफ्राय जोंहा मा होनखो मा खबरा दासो सिनायदों नों ना होनदो दासो सिनायदोंथ' आरो आङो बिराद जाबायमोन ना मा होनो अबिनास गोबाव जाबायमोन आङो मोनानि लाइफआव थानोथ' सानो दसे ओमफ्राय स्कुल थाबाथाय थानोनो हाया जायो आरोना अबिनास मा खालामनो माथो टाइमानो थोला फिसालानि जिखौनो दासो सोमनानै दोनदों आङो गस्ला स्कुल गस्ला सुनो सोलाबाखैमोन अखा हानायजों माजों राननाय नंलालाय नै गाबोन सानसेयाव रानस्लाबबावा ना ओमफ्राय मा खबर नों दं दसे होनदों दे अबिनास ओमफ्राय जोंहा मा बड'लेण्डआ मुझे ब्लू डीजे सिस्टार बोला ओमफ्राय आं होबाय दे आदसा ओमफ्राय जोंहा थरमेन ब्रह्मआ मा होनखो जोंहा आदायालाय माथो खालामदों बाजै होनदों आदसा नोंदाया माबा एयाव थाया आरोना केम्पआवसो थायो नोंदाया ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनबाय बाय दे आङो बोरैबा मोनथारबाय थाथ'दो थैसिगोनसो खोमा मा थैलाबायनांगौ जाखोब्रा मिस्टार गैमारला नामा होनबालाय ओंखामा आदसा जाबायनांगौ जाखो बोरैबा मोनदों दे बाय लादो दे होमबा मिस्टार दे ओमफ्राय मा होनखो जोंहा मिस्टारा दहायसो लोगो मोननायाव बहा फैफेरनांगौ जाखो आंलाय होनो लोगो मोननायावबो फैफेरनांगौ जाखो दा बेयावनो थाखायो आरो नोङो होमबालाय ना मिस्टार दे बोरैबा मोनबायबा ओमफ्राय जोंहा बिजना मा होनखो
आंहाबो हटेलावसो मावो आब' होनदों अ हटेलावसो मावो आरो नोंबो ना बिरजन फंबाय आदसा दे मोजाङै मा होनो सोलियो आरोना मोजाङै माव ओमफ्रायो बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो कारेन्टसो बानायोलै मा उल्था उल्था आदसा फरायो होनदों आदसा कारेन्टसो बानायो आंलाय खरसो बानायो होननायसो माबादों कारेन्ट बानायो आरो अ ओमफ्राय नोङो बे माबायाव थायो नामा होमबालाय ना हिमालय हटेलावनो थायो आरो ना आदसा मिस्टार अशक ओमफ्राय जोंहा मा खबरा मा होनगौ अल्ड फ्रेन्ड रिकुवेस्ट जयेन प्लिज बोला मा खबरा होनदों आरो ना अल्ड फ्रेन्ड रिकुवेस्ट जयेन प्लिज बोला बड'लेण्डआ मा होनखो तुमि ओमफ्राय तुमि फाल' आसे सिस्टार होनदों आरोना अ फाले आसे फाइटि ना क्या बोलो बड'लेण्डआ बड'लेण्ड अन बड'लेण्ड खाना पीना आज ही खाना पीना सॉरी खाना नहीं हुआ है मतलब रेडी हो गया है खाना लेकिन नहीं खाया है ओमफ्राय जोंहा मा होनखो थरमेना नेटआथ' थाबावो ओमफ्राय जोंहा मिस्टारा हटेलनि रुमावनो थायो आं होनदों हा दं होनदों होनदों आं न'आवनो दं दुयेल ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनगौ गुड नाइट आब' सना हा आपकी क्या बनाया सब्जी हाँ सब्जी हमारा दाल है ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आङो भिडिअ आपलड होनि दे बायबा जोंहा मिस्टारा मा होनखो आङो भिडिअ आपलड होनि दे बायबाय होनदों दे मा होनो मिस्टार दे ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनदों तेरा मोबाइल गोल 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 हो गया सिस्टर हाँ गोल गोल हो गया नेट तो है लेकिन नेटवर्क प्रॉब्लम होगा शायद नेट है एमबी है मतलब ओमफ्राय जोंहा हासुं नुजाफैदोंमोन आरो हासुं लाइक दानदो आरोना थेंक इउ हासुं लाइक होनायनि थाखाय जालाय नंला बे माबाजों गल गल हो गया मेरा सोल फिर से हो गया बार बार गोल गोल हो रहा है रे हम मेरा नेट है लेकिन पता नहीं क्या हो गया आज किस्मत खराब हो गया हैं ओमफ्राय जोंहा बिक्रम नुजाफैदों ना हेलौ आब' आइ मा फिथाइ जायो नोंलाय होनदों फिथाइया आङो जानला माला र' आं मा जायो समफ्राम जायो आङो समफ्राम बिराद गोथाव मोनो आं समफ्राम फिथाइखौ दे मा होनो फानलौ संख्रिजों टेस्टि मोनो आरोना बिक्रम फंबाय अबिनासआ लाइक होनदों आरोना अ थेंक इउ ओमफ्राय जोंहा अबिनासआ फिन होनदों पि आंथ' दोनसै हा ओके फिन फिं अच्छा फिन मारने को बोला ना ऑल फ्रेंड रिक्वेस्ट जॉइन प्लीज नङा यही है ओमफ्राय जोंहा अबिनासआ ऑल फ्रेंड रिक्वेस्ट जॉइन मी बोला अविनाश ने कौन है मतलब अविनाश से जॉइन हो जाओ वो भी रिटर्न करेगा सोर सोर दं लोगोफोर अविनाशजों जइन जानोबा आरोना रिटार्न हरगोन बे ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनदों हेल' बसमोन माबोरै दङ खबरफोरा बसमोन होनदों जोंहा बड' बड' लेंगुवेज ना ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा गामिनि नोङो बिब' सना होनदों आदसा गामि आङो गामि सोंदों आरोना सापागुरि ओमफ्राय जोंहा मा होनखो बड'लेण्डआ हेल' ना बड'लेण्डनि ओमफ्राय अबिनाशआ हेल'
अबिनास हेल' बोला बिरदावा जामानखौ सोर दङ आपि नोंजोंलाय होनदो आरोना आदसा आंजों आंनि फिसाला दं आंनि सिस्टार दं बोरि सिस्टार दं बिरदाव ओमफ्राय जा अबिनासा मा होनखो मा खबर नोंहा खबरा खबर सबर गैया आंबो बिजि होनदों खबरा आंना मा होनो दंथ'यो बिदिनो अबिनास मा बुंनो आरोना ओमफ्राय नोंहालाय माबोरै आदसा बिजियाव दङ आरो नोङो ना सोलाबाखै माने अके मोजां अबिनासना मा होनदों आं बिजिलै बहुद बिजि होनदों आरोना दे बिजिबा आरो मा खालामनो ना अबिनास सोलाबिखौ बिजियाव दंबा हान्थुआव सौदावनाय माबानि बेयाव मा जादों गिदिर मा होनखो आङो ओंखायनो सोरबा दं सानदोंमोन आं होनदों बिब'नि फिसा मा होनो बिब'नि फिसाला दं ओमफ्राय आंनि फिसाला दं सिस्टार गेदेर दं बेयाव सोर बिब' दं ओमफ्राय मा होनखो जोंहा माबाया मिजिङा हाय आब' होनदों आरोना हाय मिजिं आगै ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो राव खोनाखादोंमोन आं सोर दं सानदोंमोन आं होनदों हौवानि माथो ना हिनजावनि माथो खोनादोंब्रा बिरदाव ओमफ्राय जोंहा अबिनासआ मा होनखो आं नोंनो मालाबा हरगोन नोंनोबो अके होनो आरोना आं नोंनो मालाबा हरगोन नोंनोबो अके होनदों आदसा हेल्प नांगौ आरो ना मा अबिनास ओमफ्राय जोंहा अरन नार्जारिया गुड नाइट आब' होनदों ना अरना गुड नाइट अरन आगै सना नेटा बेयाव नायफैदोंमोन आं आदसा दसनि माबा दिनै नाइटनि दस पिउ अन खालामना हो फुल नाइट हरगोन ना हरा होनदों आदसा दिनै ओमफ्राय माथो मबाइला दुंखावजोबो अखा थफ्लं नामा ओइ गंसे मबाइलखौ दोनबा जागोन ना जाया अबिनास बेलेग माबाया जागोन ना जाया आंना मोनसे मबाइलखौ दोनबा जागोन ना जाया बेयाव आरो फननि गाबबाय थागोन ना अबिनास ओमफ्राय गंसेयाव गाबनाय नङा आरोना ओमफ्राय फुल नाइट अके होनदों आरोना आदसा बड' आदसा माबाया मा लिरखो जोंहा बड'आ बड'लेण्ड सापर्ट खालामदो ब्र' होनदों आरोना ओइ बड'लेण्ड सापर्ट खालामदो ब्र' होनदों जोंहा माबाया बड'आ मोदानदोंहाय बड'आ जोंहा बड'लेण्ड सापर्ट खालामदो ब्र' होनदों नै ओमफ्राय जा एमबि नुजाबोनो हादों लाइक दान होनदों थेंक इउ जा बिरदावा मा होनखो मादै जोंनिसो खोनादोंहाय आफि होनदों मादै जोंनिसो खोनादोंहाय आफि होनबाय मादै जोंनिसो खोनादोंहाय आफि होनबाय माने बिरदाव मा होनखो मादै ओमफ्राय जा अबिनासआ मा होनखो हाया जेबो जाया हा जेबो जाया गुदुं जाग्रा जाबाय बियो माबाया मबाइला अबिनास बे आं दा एलबि होबाय थानाया ओमफ्राय सिमाबो बेयावनो दंजोबो ना मोननैबो
ओमफ्राय जोंहा अबिनाशा मा होनगोन दोनजागोन गुबुन मबाइला बाबो ओमफ्राय जायो होनदो ओमफ्राय मोनसेखौ दोनना होनि आङो साब दंखायो दा बेजोंबो नोंनाव साब खालामखानाय बायदि मोनदों आं ओमफ्राय अबिनाशआ जागोन होनदों बे गंसे मबाइलखौ दोननि आङो ओमफ्राय जोंहा अरना मा होनखो मा ओंख्रि आब' होनदों आरोना ओंख्रिया दालि अरन आगै जोंना ओमफ्राय जोंहा गिदाया मा होनखो गिदा खन मा हो मेलि दिया सुन हगि स बोला सुन हगि स ओमफ्राय गिदाया मा होनगोन गिदा को मिली दिया सुन होगी सो अच्छा ये मतलब गाना ही होगा ना गिद्दा का मिली दिया सुन होगी ये गाना ही होगा शायद हा मेंबायहाय दोननांसिगोन ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मेरा थोड़ा काम करना है ठीक सिस्टार भाई बाय बाय बैथ' बोला बाय बैथ' हा काम करना है ठीक सिस्टार डरना बाय बैथ' बोला खनसे बड'लेण्ड अके ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो सन्जया लिसा आरो जोंनिया दे अबिनाशा दे आंबो ओंखाम जानो दे जादो दे आंबो दोननोसै मेंबाय गल गल जाबाय माथो मेरा गल गल गैया रे ओमफ्राय जोंहा बि सफैनो हादोंमोन आरोना ओमफ्राय लाइक दान्सना होनदों थेंक इउ अबिनाशा बि बासु होनदों ओमफ्राय जोंहा बिया अपि होनदों ना बिया अपि होनदों ओमफ्राय अबिनाशा बि बसुमतारी होनदों ओमफ्राय जोंहा बिया गाबबाय ओमफ्राय बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जोंहा सन्जया आंनि कमेन्टखौ खोनायासै बाजै फरायफिनलाय आदसा सन्जया गावनि कमेन्टखौ खोनायासै हा बबेमोनथाय सन्जया गोजौआव हाय आदसा उपरावसो थाबोबाय नामालै थांखो आन्दायबाय माबा मोदानबायसो एबारबो लेखा फरायबानायावबो नायबाय थाबा मोदानोना मोदानबायसो र' बबे सरकमोनथाय नुवासैलाय बे जन्थुनि बड'लेण्ड अके ओमफ्राय माखौबो बड'लेण्ड हासुं अबिनाश ओमफ्राय बिदं ओके एमबि ओके हाय बाजै आदसा सन्जीवा हाय बाजै सना होनदों आरोना हाय बिबोनां सना आदसा बेखौनो आरोना मा होनो सन्जय बर' अके बिबोनां सना नुबाय दे ओमफ्राय जोंहा दे मा होनखो माबाया हाय बाजै सना अबिनाशा मा होनो ओंखाम जाबाय नामा होनदों ओंखाम जाबाय नामा सोर आं फरायखांबाय ओमफ्राय अबिनाशा दे आंबो ओंखाम जानो ओमफ्राय जोंहा दिया फैबाय लाइक दान होनबाय जोंहा माबाया बिया लाइक दान अबिनाशा बि होनबाय अबिनाश होनबाय ओमफ्राय जोंहा अबिनाशा बि बसुमतारी होनबाय बिया जोंहा गाबनानै बिदि नायबाय जोंहा सन्जय आंनि कमेन्ट होनबाय आं फरायखांबायना ओमफ्राय जोंहा बिया मानखो अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अबिनाशा बि बसुमतारी होननानै हार हरबाय बिया जोंहा जाखांबाय नामा सना होनदों आरोना जाखांबाय नामा आदसा आंखौ सोंदों आरोना आं जाथ'वाखै मा होनो बिए सना जाथ'वाखै आङो ओंखाम जानोसैसो आरोना एबारसो ओमफ्राय जोंहा बिया अन होनदों जा अन होनदों अन ओमफ्राय जा अरना आंबो गोमै हो गैयामोन
आब' गुमै आदसा आब' गुमै गैयामोन गुमै गैया नोंना होनदों ओहो नों गुमै गैया अरन डिउटियावसो आरोना ओमफ्राय अबिनाशा हा मिनिबा अबिनाशा जोंहा बि बसुमतारी होननानै मिनिबाय आरोना अबिनाशा जोंहा बि बसुमतारी होननानै माबाबाय बि बसुमतारी नोंनिनो सान नोंनि सान नोंनिनो हर होनदों बि बसुमतारी नोंनिनो सान नोंनिनो हर होनबा अबिनाशा ओमफ्राय जोंहा बिरफुङा मा होनखो सालथेयालाय बहा दङ नुवाखै माथो होनदों आदसा सालथे सोर सालथेखौ नागिरखो बिरफुं ओमफ्राय जोंहा मा होनखो बड'लेण्डआ बोरै जाखो कमेन्ट नायनाय सिस्टार होनदों ना हो बोरो जाखो कमेन्ट नायनाया सिस्टार होनदों आङो नायबोबायथ' मा होनो बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनगौ अखाखौ देखायलायबा होनो आदसा नों दा गैया सोरां फैयाखै फैबा देखायगोन दे आं अक्ट'बराव फैबा दै सोरां ओमफ्राय जोंहा अबिनाशा बि बसुमतारी होनदों बड'लेण्डआ जोंहा आन्दायबाय ना मा होनदों आरोना आन्दायबाय ना मा होननानै सोंबाय ओइ बड'लेण्डआ मा होनखो हेल' बिया जोंहा अफि होनदों नै मिनिहरबाय आरोना बड'लेण्डआ जोंहा जि अबिनाशा जोंहा बि बसुमतारी होनबाय बिया जोंहा अफि होनबाय जोंहा बिया बिसनाया अन होनबाय बिया जोंहा अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा अबिनाशा बि बसुमतारी नोंनिनो सान नोंनिनो हर नोंनिनो नाइट होनदों जोंहा माबाया अफिया ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो बि बासु होननानै बिदि नायदो आरोना बड'लेण्डआ जोंहा अबिनाशा हा मिनिबा बिरफुङा जोंहा नोंना बोराया मा मावो हो आब' सना होनदों आदसा आंना बोराया माबा मा होनो एस एस बि आव बिरफुं आगै ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो कंग्रेसुलेसन अबिनाश हो एडभान्स अपि होनदों आरोना कंग्रेसुलेसन एडभान्स अपि होनदों जोंहा बिया बि बसुमतारिया ओमफ्राय होमबा जोंहा माबाया बि बसुमतारिया बड'लेण्ड होनदों आरोना ओमफ्राय बिसनाया जोंहा अन होनबाय बिसना अन ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ बि बासु होननानै हाथुरा नामा खोन्थाहरबाय नै जोंहा ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो अन ओमफ्राय अफिया मानि कंग्रेसुलेसनलै होनदों आरोना जोंहा अफिया ओमफ्राय जोंहा बिया अन बि बासआ बड'लेण्डनि होनदों ओमफ्राय नायबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिया अफि ओरैसो आरोना अके ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो अफि अबिनाशा डब्लिउटि जायाखैनोमोन सि मबाइल अन खालामना हरलाय दिनै होनदों आरोना बियो नोंखौ डब्लिउटियानो जायाखैनो ओमफ्राय मबाइल अन खालामना हरनो थिनदों ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ बि बासु होनदों ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो बड'लेण्ड जाखांबाय नामा होनदों जोंहा बिए बसुमतारिया बिया जोंहा गाबनानै मिनिहरदों आरोना ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो अन ओमफ्राय जोंहा अबिनाशा बि बसुमतारी होनदों ओमफ्राय जोंहा माबाया बि बसुमतारिया अपि होनदों आरोना ओमफ्राय अबिनाशा जोंहा बि बसुमतारी होनबाय बड'लेण्डआ अपि बासु होननानै हार्ट हरबाय ओमफ्राय जोंहा दिजय बर'आ हाय मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनिया दिजय नोंनालाय माबोरै जोंहा अबिनाशा जोंहा दिनै मबाइल नों खालामना हो आदसा मबाइल अन ना दिनै मबाइल अन खालामना हो गंसे होनदों बि नोंखौ मबाइल अन खालामना होनांगौनो दिनै गंसे अबिनाशनो ओमफ्राय जोंहा राजेशआ नमस्ते भाबिजि बोला हारे नमस्ते राजेश जी नमस्ते ओमफ्राय जोंहा बि बसुमतारिया बड'लेण्ड होननानै मिनिनानै हारहरबाय नै ओमफ्राय जोंहा आंनि कमेन्टखौ फरायानो मा होनखो बाजै नामा बाजै नामा बाबाय आं मा होनो फरायबायथ' सनजय फरायबोबाय आङो खोनायाखै नोङो सनजय बर' फरायबोदोंथ' आङो माबाफिनलायनानै फरायबोदों आं सनजय बर' ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो अपि होनदों आरोना ओमफ्राय दिजया जोंहा मा होनखो बबेनि जाखो नोङो एक्ट्रिस जि आदसा आंखौ सोंनाय जादों आरोना आङो माबानि दै आसामनि आङो आसाम सापागुरियाव थायो दै आङो दै ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो अपि सोरखौ बुंदों होनदों नोंखौनो बुंदों खोमालै ओमफ्राय बि सना ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनखो खाना खाया क्या भाभी जी बोला जी राजेश अपि नहीं खाया है खाना
अबिनाशा जा मा होनखो बि बसुमतारी हरगोन होदसोन बि बसुमतारी हरगोन ना हरा नों बुंना बुंबा नोंखौ होसोना दामगोन होनदों आरोना बुं नङाबा होनदों बि बसुमतारी हरगोन ना हरा नों बुं नङाबा नोंखौ होसोना दामगोन होनदों जोंहा नै अबिनाशा बि बसुमतारी होसोना दामगोननो ओमफ्राय जोंहा अभिया मा होनखो बि बसुमतारी नोंखौ बुंदों होनदों दि नोंखौनो होनदोंनो बिसना ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो जायाखैनो नोंखौ खांनानै बि बसुमतारी होननानै नै इदि नायबाय नै नोंखौ गोसोखांनानै जायाखैनो बि बसुमतारी जा बड'लेण्डआबो ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो अपि 2 hours only होनदों 2 घन्टा हरनानै होगोननो अपि बि बसुमतारीया 2 घन्टा हरना होगोन ओमफ्राय बड'लेण्ड होनदों ओमफ्राय जोंहा दिसया मा होनखो किउटिआर आब'आ होनदों आरोना आदसा थेंक इउ ओमफ्राय जोंहा अपिया मा होनखो आरो गंसेखौ अन खालामना हो फुल नाय होनदों जोंहा माबाया अपिया माबा जायाखै आरोना अबि नोंनियाबो आदसा मनो जायाखै बेसे नामावगोलै अबि ओमफ्राय जोंहा अरुना मा होनखो बिउटिफुल आब' सना होनदों आरोना आंखौ होनबाय नामा थेंक इउ अरुन आगै ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो ओंखाम जानोसै बाय बाय बिकेसना होनदो दे जादो दे बियो आंबो दोननोसै नै ओमफ्राय जोंहा मा होनखो दोननोसै होनै आयौ टाइमा ओमफ्राय दे जादो दे बियो सना सनजिया मा होनखो दे होमबा हो बाजै हरलालै आङो हो लासिं सिंसो आयौ मोनबाय आं कमेन्टबो फरायजाया गुड नाइट आइया आं फरायदोंब्रा सनजय फरायदोंथ' आङो दे गुड नाइट दे मा होनो मानो लासिं सिं जानांगौ जाखो आं फरायबोदोंना ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो अफि बाय बाय होनदों जोंहा बि सनाया ओमफ्राय जोंहा बिया बड'लेण्ड बाय बाय होनबाय जोंहा बड'लेण्डआ बि बासु होननानै नै एर'प्लेन हरबाय आरोना हरबाय नै थांनो हरबाय खोमा मा होनो बिबासु एर'प्लेन ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो गाइस बाय बाय होनबाय आरोना जोंहा बिबासुआ अबिया जोंहा मा होनखो दे थांदो होनदों दे थांदो होनबाय जों अबिया मा होनखो बि बसुमतारी होनदो आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टार प्रेमा मा होनखो बाजै लाइभआव माथो होनदों बाजैया लाइभआव माथो होनदों आरोना लाइभआव दङ आगै प्रेम ओमफ्राय जोंहा अबिया मा होनखो अके आङो ओंखाम जानो अके होनदो जादो दे बयबो जादो दे सनाफोर दे जादो दे आरो मा होनखो बोराबदों होनदों बोराबदों नोङो होमबा दाबो बोराब गाया होमबा बोराबदों होनदों बोराबाखैलै आंथ' बोराबाखै ओमफ्राय नों दाबो बोराब गैयाखै नामाब्रा ओमफ्राय जोंहा अपिया मा होनखो बाय होनदो आरोना बाय बड'लेण्डआ मा होनखो बिबासु होनदो आरोना आदसा गारि हरबा खोमा बिबासु होननानै थांनो नोंलायबायसो माथो दोननो होनै आयु टाइमानो मा बुस्थुमोन माबासो संनांगौमोनलै थावजों बिदि फ्राय होमबासो गोथाव जागौमोनलाय ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो थादो खोथा गैया होनदो आइ मानोब्रा दे ओंखाम जाखांबाय नामा दा खिथायालां जालायबावगोनसो इयो जाखांबाय ओमफ्राय माथो ओमफ्राय जोंहा मा होनखो बड'लेण्डआ दे थांदो बिबासु होनदों आरोना एलबि हैदो होनदों दे थांदो बिबासु एलबि हैदो होनदों एलबि हैनोसो थिनहरबाय माथो बि सना नोंखौ माबाया मा होनोमोनलायो बड'लेण्डआ ओमफ्राय जोंहा मिस्टार मा होनखो लाइक 49 मोनबाय 50 खालामदोब्रा सोर खालामाखै लाइक खालामदो होनदों 49खौ 50 खालामनो थिनबावबाय दे फ्रेम माबाया मिस्टार फ्रेम जोंहा ओमफ्राय जोंहा माबाया अरना
आब' नों मोजां मोननाय हो बर' एक्ट्रिस आচ্ছা एक्ट्रिस सोर एक्ट्रिस आब' बलिउड अके आङो मा होनो बलिउड आङो मा होनो संगिना मोजां मोनोमोन आरोना ओमफ्राय मोजां मोनो आं सोब एक्ट्रिसखौनो मोजां मोनो आं मोननायालाय आगोलाव फार्स्ट आरोना माबा आं फरायफुनाय समाव आंनिया माबामोन आरोना संगिनामोन आरो ओमफ्राय दाथ' मोजां मोजां ओंखारबाय गासिखौबो मोजां मोनो आङो मोजां मोनजोबो फुजा दं हेलिना आरो ना मा नाम मोनलायो गेमस्रिमोन मोजां मोजां ओंखारजोब्बायना बुहुदनो बर'आबो माबा जौगानो माबाबाय आरोना दाना मोजां मोजांसै दाना एक्ट्रिसफोरा माखाया ओमफ्राय जोंना माखो हो मा सोर मा हरखोलै मेसेजआ मा गाहायाव थांलाय गोजौआव थांलाय जालाबायखो नोङो ओमफ्राय जा मा र' आंनासो कमेन्टआ बोरै जाखो आब' नोङो मोजां मोननाय बर'नि आচ্ছা बर'नि अके एक्ट्रिस आरोना अके खिथाबायना आङो ना एक्ट्रिससो आरो बलिउडनि होद बलिउडनिखौ मोनथियालै आङो दे अरुन माबा नोंखौ मोनथियालै आङो आगोलाव आङो मा होनो सोरखौ मोजां मोनोमोन काजल ओमफ्राय आइश्वरिया रय ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया एयारा मानो नांगौ होनदों आरोना आयु सोंनायखौबो जाखोना जाखाखै सोंबायब्रा एयार दे खिथादो जारलालै नोंजोंबो दाउखुमैया जोंहा बा दाउखुमै बोरमा बेदरजों गेन्द्राद्रा जाखांनानै इदिसो नायबावदों आंखौ इदिसो दा स्क्रिनाव एल बि होनानै देखायगोन र' नोंनो आङो दाउखुमै बोरमा बेदरजों बेलदां जाना फैबाय नामाब्रा दासो हा ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो हाय आब' सना कैसे हो होनदों आच्छा आगै सना मैं ठीक हूँ आप कैसे हो जे ओमफ्राय दाउखुमै मा होनखो ओंखाम जाबायना बाजै सना होनदों आं जाथ'वाखैलै दाउखुमै जानोसैयानो आङो एबार ओमफ्राय नोंहा जाखांबाय आरोना दाउखुमै हा मेंगुलायबायसो माथो बड'लेण्डआ मा होनखो माथो मानसिफ्रानो सिस्टार होनबाय गैला सिस्टार होनदों मानसिफोर गैला लैनागो लाइ सिस्टार होनग्राना औ मानसिफ्राथ' थाङो फैयो बिदिनोसै ने जे ओमफ्राय मा होनखो माबाया दाउखुमैया ब्लुहर फाग्लि बाजै सना होनदों नोंहाबो दासो गेन्द्राद्रा बोरमाजों जाना फैनानै ब्लु बिबाय हो दाउखुमै सोरखौ खालामनो लायदा दे दसे दे आंहा दोनहां जाबायमोन माबाया नेटवार्कआ बिराद प्रब्लेम जाबाय माबा दिनै गल गल मेंगुलायबाय आंहा ओमफ्राय जोंहा मा होनखो ब्लु हरबायमोन आङो दे ओमफ्राय जोंहा जेया लाइक दान आब' होनबाय थेंकिउ जे अनसुमै बिमाया नै जोंहा फैनानै नायखुमा फैबाय बिमा जाखांबाय नामा ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो बोरमा जायाखैलै दाउदै आमलेटसो होनदों आङो बोरमा बेदर जाबाय थाग्राखाय बोरमा जादों नामा सानदोंलै नोंखौ दाउखुमै ओमफ्राय जोंहा दाउखुमै मा होनगोन दाउदै आमलेटाबो गोथावब्रा ओमफ्राय जोंहा मा दाउखुमाया अनसुमै होननानै बिदि नायबाय नै जोंहाबो दाउखुमाया ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो अनसुमै बिमा हो मादासो फैनो टाइम दासो फैनो टाइम मोनदों होनदों जोंहा माबाया बड'लेण्डआ दासो फैनो टाइम मोनदों नामानो बड'लेण्डआ सोंबाय जेया जोंहा मा होनदों आं आब'खौ दिनैसो मोजां नायदों सुदेम सना रामायारि बायदि नुयो आब'खौहाय होनदों सुदेम आच्छा सना रामायारि मा सोर रामायारि जाखोब्रा जे दिनैसो नायबाय होनबा ओमफ्राय जोंहा मा होनखो अरुना आब'खौ आच्छा उन्दै नुथारदों होनदों ए आच्छा उन्दै नुदों आरोना बोरैथो खालामबावनो आंलाय बोरैथो बुरै खालामनानै लाबावनो र' फंबाय सना मेंगुलायबाय माथो दाखुमै दासो ब्लु लाफैबाय नोङो बेसे बुरजा जाना फैखो ओंखामखौलाय ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ
जाखांबाय नामा अनसुमै सना होनदों जा बड'लेण्डआ ओमफ्राय जिया जा मा होनखो सुदेम सना रामसियारि बायदि नुदों हो नुदों होनदों रामसि हो बायदि होनदों सुदेम रामसियारि बायदि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आंथ' सिनायलालै सुदेम रामसियारिखौ मा होनो जे ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो मा ओंख्रि जाखो सना होनदों आरोना सोरखौ सोंखो माबा दाउखुमै आंखौ सोंदों नामा ना माबा ओइ अनसुमैखौ सोंदोंदांलै माबाया दाउखुमैया मोजां अनसुमै आंखौ बड'लेण्ड दहायनो फैनानै थांफिनना फैफिनलायबाय होनदों आरोना जोंहा माबाया अनसुमैया दहाय फैदोंमोन अनसुमैया ओमफ्राय थांनानै फैफिनबाय नै खिथादों आरोना ओमफ्राय जा अनसुमैया मा होनखो दाउखुमै होननानै ससमा हरबाय नै जोंहा अनसुमैया दाउखुमैनो ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो साइडआव सोर दं आब' होनदों ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो दाखालि आब' होनदों आदसा दाखालि नुदोंमोन होनबा साइडआव माबाफोर दं नै फिसालाफोर बिब'फोर रायलायदों अच्छा लगा इसको मतलब करना मेरे को चिपका के रखना हुनुमान था रे हुनुमान इतना अच्छा सा बनाया था ओमफ्राय दा मा होनखो देखायलाय आब' होनो देखायथ'वालै मा होनो जे दिनै देखायगोन र' ज' ज'नानै दंफैयो आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनगो औ लै बाजै नोंखौसो सोंदों आं होनदों आदसा आङो मा होनो ओंखाम जाथ'वाखै दाउखुमै जानोसै आरो दालि ओंख्रि जोंनिया ओंख्रिया दालिसो आरोना ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो अय जिउ आरोना बहानि बोरा बाजै सना होनदों आङो माबा आरोना आसाम सापागुरि दै सापागुरियाव थायो जोंहा दाउखुमाया मा होनखो अनसुमै होननानै हारहरबाय बड'लेण्डआ जोंहा आइया मानो गाबखो बड'लेण्ड मानो गाबखो हो बड'लेण्ड सानसार बड'लेण्डनि सानसार अके मानो गाबखो ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनदों मिनिहरबायबो आयु ओमफ्राय नैबे गेजेरनिया खुगा मेगन गिदिर गिदिर मा जाखो ओमफ्राय बड'लेण्ड हा मिनिबाय मा नाममोनलाय दा दाउखुमै नैबे फिन होनायखौ जइन जानोबा अबिनासजों जइन जानोबा मेसेज हरना होनदों बे हरगोन दा दाउखुमै मेंबायसो माथो ओमफ्राय जोंहा अरना मा होनखो बेदर गैया आब' होनदोंना बेदर गैया आङो माबा अरन फंबाय बेदर गैया दिनै मोनजाया जोङो जाया दिनै ओमफ्राय जोंहा जिया बिबोनांफोर गैया नामा आब'ना होनदों आदसा बिबोनाङा दङ सासे दंमोन हाबा जाबाय ओमफ्राय सासे दं जायाखै ओमफ्राय जोंहा बाबा सेरथानि दसे अय जिउआ मा होनखो आंनिखौबो बुंना हो बोरा बाजै सना आंना सानालां अय जिउ अनोलै बाजै सना माबा सिट थाथ'नाय दसे माबा रियान ओमफ्राय जोंहा माबाया नै बाबा दसे सिट थाथ'लाय अय जिउआ मा होनदों आंनिखौबो बुंना हो ब्रा बाजै सना होनदों आरोना नै दाउखुमै लोगो जानोबा नैबे माबाजोंबो अय जिउजोंबो लोगो जानोबा दाउखुमै बे हरगोनदां लोगो जानोबा दाउखुमै अय जिउ नैबेजों बाबाया बिराद माबा सेट बुथुलाय मानो होब्रायो सब समय आंना सानालां अय जिउ आरोना अनो लै बाजै सना होनो जोंहा माबाया नै ओमफ्राय जोंहा रामा मा होनखो I love you जिउ I love you जिउ आपकी कोई बहन है क्या सिंगल मेरी शादी करा दो उससे अच्छा
मेरा राम सिंह ओके मेरा बहन है लेकिन कैसे करा दो भाई बहन है हा ओमफ्राय जा दाउखुमैया मा होनखो दे जागोन दे बाजै सना होनदो आरोना ओमफ्राय बिरदाव माबोरै बाजै जिउ होनदों माबोरै होनदो आरोना अनसुमैया जा मा होनखो बड'लेण्ड सना ओंखि दा गाब आं दंना होनदो नै गाबनाङानो बड'लेण्ड अनसुमै दंनो जोंहा ओमफ्राय जा बिरदावा गुड नाइट बाय बाय होनदो आरोना दे बाय बाय लाबाय दे बाय बाय मा होनो बड'लेण्ड सरि बिरदाव बाय बाय सरि बिरदाव बिरदाव आरो बिरदाव सासे बेलेग कनफिउस जायोलै नामा एखे गायहो ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो खयथायाव दोनगोन बिमा 9था मिनिल'सै 9 मिनिल'सै ओमफ्राय 9 मा खयथायाव दोनगोन बिमा हा 9 मिनिटल'सै 9 मिनिट दोननोसै बायबाय लाखादो दे होमबालाय बयबो ना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो बिनानाव हले आंसो दे बाच्चा बिनानाव हले आंसो दे बाजै हाहा दे जागोन दे ससे रानना हरगोन आङो ससे दे ओमफ्राय जोंहा अय जिउआ मा लोगो जानो हो जायाखै बोरा बाजै होनदों हो जालायाखै बोरा बाजै आङो दाउखौ नोंजों लोगो जानो थिनदोंमोन आरोना अय जिउ ओमफ्राय र' दाउखुमाया अय जिउ लोगो जाबाय दे आं होनदों मा होनो दाउखुमाया नोंजों लोगो जाबायनो अय जिउ कमेन्टबो हरखाबाय बे कमेन्टबो हरना दोनबाय खोमा नोङो बेग हरफिननानै होदो आरोना नायनानै दे फंबाय अय जिउ ओमफ्राय जोंहा बिजय हाय आब' होनदों आरोना हाय बिजय आगै ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो आं दिनै थाथ'ला आब' गुड नाइट थांबाय आं होनदों दे गुड नाइट दे आंबो दोनखानोसै ना टाइमाबो जाबाय बिरादनो दा दाउखुमाय नैबे अबिनासजों जइन जानानै कमेन्ट हरनानै दोन हरफिनगोनदां बेग नै फैदोंदां मानसियाबो र' ओमफ्राय जोंहा हाया मा होनखो आं दिनै थाथ'ला होनबाय ओमफ्राय अबिनासआ दाना नों होनदों हो दाना नों होनदों दाना नों ओमफ्राय जोंहा अनसुमैया आंनो बिमा ब्लु हर होनदों हरबाय आं अनसुमै लोगो जा नैबे अबिनासजों अनसुमै बे हरगोन बे बर' रायलायो बर' आरोना अनसुमै ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया आंनो ब्लु हर होनबाय ओमफ्राय बड'लेण्डआ ओमफ्राय दे होफिनला बिमा ओमफ्राय दा होफिनला बिमा होनदो होफिनला बेखौ होनदोंना होफिनला आङो ओमफ्राय अय जिउआ मा होनखो हो थाङाखै बाजै सना होनदों आरोना साबा थाङाखै ना मा जाखो अय जिउ ना नोंखौ होनदों आरोना थाङाखै बाजै सना होनदों आरोना थाङाखै दे मा होनो दाउखुमैया खिन्थु नोंखौ साब खालामबाय मोनो दे आगै अय जिउ नोङो बे हरफिनदो आरोना कमेन्ट नायनानै ओमफ्राय जोंहा बिबर'आ मा होनखो हाय आब' होनदों आरोना हाय आगै बिब'रा होनबाय लाइक दान थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय दे आगै जाबखुमा मा होनखो लोगो जाबाय दे आङो बाजै कमेन्टबो हरबाय आं लाइकबो हरबाय आं दे सोरनो माबानो अबिनासनो दाउखुमै अय जिउ नोंनोथ' नोंजों मा होनना खिथाखाबाय अय जिउनो खिथाखाबाय आं दाउखुमै दे अय जिउ नोंजों दाउखुमैया नोंखौ साब खालामनानै कमेन्टबो हरबायनो दे बे हरफिनदो दे आगै सना अय जिउ ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बिजया लाइक होबाय आब' नोंखौ आं होनदों थेंक इउ बिजय आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा अरना मा होनखो बाय बाय आब' होनदोंना गाबोन फैफिनदो दे आब' सना होनदों ओं दे बाय बायसै अरन बाय ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ अनसुमै बिमा ओंख्रिखौ खिथायासै होनदों बिमा ओंख्रिखौ खिथायासैनो बड'लेण्डआ हनै बड'लेण्डनो ओमफ्राय जोंहा अबिनासआ मा होनखो अबिनासआ आं लाइभ स्क्रिन
होनोसै होनदों अ टाइम जाखाबायथ' आरो दे होदो दे अबिनास होदो दे ओमफ्राय जा अयजौआ मा होनखो हा मा ब्लु मा ब्लु बेलाय हो बाजै आं बुजियासै बाजै ए ब्लु होबाथाय नोङो चेनेलखौ साबसक्राइब मिथिगौ खोमा ना फंबाय ना मिथिया जाखो हो अय आगै सना माबा अय जिउ आगै सना नों मिथिगो र' मबाइलाबो बैजोंसो जायो फिसाला लानायजोंसो बेजों जाया लायो ओमफ्राय जोंहा अरना उन्दुदो आब' नाइट होनबालाय होनदों ओं ओंखाम जानोसै आंबो अरन आरो आंनि बे फंबायखौ आया बे आंना ब्लु होखानाय मोनदां र' हाय लिरनि र' आदसा बे बेलेगसोलाय एकाउन्टआबो सोलायबावनांगौ र' अबिनासखौ अबिनास औलै बाजै अबिनासखौ ओइ अबिनास थांबाय नामा नोंखौ दाउखुमैया साब खालामबायनो दे बे हरनानै हो दे अबिनास कमेन्ट बर'खाबाय बे आं साब खालामफिनदोंमोन आरोना नोंखौ अबिनास दाउखुमैखौ नैबे दाउखुमै ब्लगखौ दे अबिनास बे हरनानै होफिन दे थांबाय नामा अबिनास नोङो ओमफ्राय र' दे आङो अय आरो र' माबायाबो आदसा अनसुमैयाबो अय जिउ आरो अबिनास सानैखौबो लोगो जाबाय दे आं साब खालामदों नैबे अनसुमैयाबो साब खालामबायनो दे अबिनास नोंखौ ओमफ्राय अय जिउ आगै सना नोंखौबो खालामबायनो अनसुमैया अय जिउ नोंखौबो अनसुमैया साब खालामबायनो अनसुमै बर'आ नोंखौ साब खालामबायनो दे अय जिउ नोंबो बेग हरफिन दे आगै दे ओमफ्राय दाउखुमैनोबो बेग हरफिनदो नोङो अय जिउ आगै ओमफ्राय अबिनास थांखो ना माखोथाय ओमफ्राय अबिनास नोङो माबानो मा होनोमोनलायो अनसुमै ओमफ्राय अनसुमै बर' आरो दाउखुमै ब्लगनो बेग हरफिनदो दे अबिनास दे नोंखौ साब खालामबायनो आङो फंबायखौ नायनि र' अबिनासा जाबाय लाबाय ओमफ्राय अय जिउ होनबाय आरोना अय जिउ आगै साब खालामबाय आं नोंनोबो ब्लु होदोंमोन दे अय जिउ जायाखै नामालै जाबाय नै आगै अय जिउ नोंनोबो ब्लु होबाय दे आङो ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया बड'लेण्डआ अनसुमै बिमा होनबाय ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ गाबबाय आरोना ओमफ्राय अनसुमैया ए बड'लेण्ड सना आंना ओंख्रिया बयलार बेदर आलु बयलारसो सरि बेलाहिसो होनदों आरोना ओंख्रिया माबामोननो आरोना बयलार बेदर आलु बेलाहिसोमोननो आरोना अनसुमैनिया गोथावानो ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ गेम अफार होनदों आरोना दाउखुमाया मा होनो आङो बेरायनि र' आङो बाजै सनानै दे बेरायहैदो दे हरफिनगोन बे अबिनासाबो नायनानै दा मेसेज हरना होनो र' ओमफ्राय जोंहा मनिया माबा मनि बासु आচ্ছা কি খবর ভাল মোৰ আপোনাৰ কেনেকুৱা মণি বাবু ओमफ्राय मनि बाबू भात खाले ना बोला আচ্ছা ভাত খাৱা নাই এতিয়া খাম মানে এলবি मतलब এতিয়া ৰাখি দিম তাৰপিছত খাম ओमफ्राय जोंहा माबाया हो सामिर अके ब्रह्मआ मा होनखो माबे डिस्ट्रिक्टनि सिस्टार आচ্ছা चिरां डिस्ट्रिक्टनि आङो चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय र' दे आङो बै फंबायखौ माबानि र' गोदान ना मा नायनि आं फंबायखौ सर्ट दं ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो समिरा माबे डिस्ट्रिक्टनि होनबाय ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनखो भाभी जी फरी को बता देना राजेश बात करना चाहता है अच्छा फरी नहीं आया है रे राजेश
फरी नहीं आया है। दूसरे का मतलब दूसरों का अगर एलबी में मिलेगा तो बोल दूंगी मैं। फरी, अच्छा फरी का तो फेसबुक मतलब नहीं है। फरी किस दूसरों का एलबी में होगा शायद। नहीं मिला है क्या राजेश फरी को चुन के? अच्छा संगी के एलबी में मिलेगा राजेश, जब संगी मतलब एलबी देगा ना तब मिलेगा बात करने को लिए, बात करने को। आप तो संगीता का एलबी में जाते हो ना आप ना राजेश? फरी भी जाएगा शायद राजेश जी। ओमफ्राय जोंहा समिरा मा होनखो चिरां डिस्ट्रिक्ट हो मबेयाव थायो सिस्टार होनदों? आच्छा आङो सापागुरि दे सापागुरियाव। ओमफ्राय जोंहा माबायाव मा होनखो हा बङाइगाव अके ओमफ्राय जोंहा माबायाव मा होनखो बड'लेण्डआ अनसुमै चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो अनसुमै हो बेगखौ बारा हो बेखौनो अनसुमै बेखौनो बारा फिसालाया माबा बेखौनो 12 घन्टा लाबाय ओंख्रि खिन्थानोनो बिमा होनबाय आरोना जोंहा बड'लेण्डआ 12 घन्टा लाबाय जाबावबायसो नै बिमा अनसुमै। जोंहा अनसुमैया मा होनखो मनि बाबु देसि नोंजोंबो लोगो जाबाय दे साब खालामबाय होनदों। अ मनि बाबू नोंजोंबो अच्छा हारसासो। अच्छा मनि बाबू अनसुमै बोरो ने मतलब आपसे ज्वाइन हुआ है, आप रिटर्न बैक दीजिए। मुनि बाबू अनसुमै बोरो ने आपको ज्वाइन किया है, मतलब आपको सब किया है, आप रिटर्न बैक दीजिए। मुनि बाबू देसी ओमफ्राय जोंहा मा होनखो सिमरा ब्र हो सामिरा जोंहा मा होनबाय ब्र'आ मा मावो सिस्टार? आच्छा ब्र'आ माबा आरोना फौजि ब्र'आ फौजि। ओमफ्राय सबिताया जोंहा मा होनदों फैलायबाय सिन आरो ओमफ्राय मा होनखो माबाया ओइ बाबा मोथोर फैलायबाय फिन आरोबाव नोंनि एलबियाव होनदों ना। थेंक इउ गोजोननाय थाबाय दे सबिता मुसाहारि थेंक इउ। किन्हीं का करना इसको अब इसको नेक्स्ट दिया क्या को करना है पता है नहीं इसको देखना है क्या को जाने की अरे देखो ना फर्स्ट फुट कर this side what's it to soda this side is old gray color नहीं मतलब सोला है नहीं ठीक है वो ब्रांचेस है लाइट और ब्राउन डार्क ब्राउन ये आपको याद करना है। इधर देखो इधर प्लास्टिक का शीश है। ओमफ्राय जोंहा माबा मा होनदों र' फैलायबाय होनबाय जोंहा सबिताया ओमफ्राय अनसुमाया जोंहा मागो अनसुमाया जोंहा मागो सामिर ब्रह्म नोंजोंबो लोगो जाबाय दे साब खालामबाय दे होनदों। अनसुमै समिर नोंजों लोगो जाबायनो नोंखौ साब खालामबायनो दे बे हरफिनदो जोंहा अनसुमैनो। ओमफ्राय सामिर ब्रह्मआ मा होनखो राजाखौ नायनि दे खोन्था सिस्टार होननो राजाखौ नायनो नै फैबावो नायनो होनबा है हाथाइखौ है जाबाय नै आदाया डिस्टार्ब नै दलरसो थार खानायाव। ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया जालाहाय जायगाखौसो होला नै दानाबा अरे बाबा जाबाय हो गया बस
Hey, बांद्राय थारहाय बि नोंनिया बाबा लाय ha ai दैलै सायो र' होननाय डिस्टार्ब जायो सना लोखि हामा इदि होननाय दसे र' दसे हामाना इखौ लांदो थांदोलाय जाबाय र' थाबैसो खमायना राजाया नुवाखै एकदम डिस्टार्बसो सिमेरा ओमफ्राय जोंहा माबाया बड'लेण्डआ ओंखामखौ दा 12थायाव जादो दे बिमा ओंखामखौ दा 12थायाव जादो दे बिमा होनबाय जोंहानो बड'लेण्डआ ओमफ्राय जोंहा मा होनगोन अनसुमैया सबिता नोंजोंबो लोगो जाबाय दे साब खालामबाय दे होनदों सबिता नोंजोंबो जोंहा अनसुमै बिमाया लोगो जाबायनो दे बे हरफिन जोंहा दे ओमफ्राय आरो र' सासेया सोरमोन सोमिर ब्रह्म दे नोंजोंबो लोगो जाबायनो अनसुमैया साब हरनानै होदो जोंहा नोंसोरबो दे ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया खालामबाय दे होनबाय जोंहा ओमफ्राय बालु बसुमतारिया मा गामि मा डिस्ट्रिक्ट सिस्टार नोंना होनदों आरोना आंना मा होनो गामि अके ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां दे ओमफ्राय गामि सापागुरि थायो दे आङो दे ओमफ्राय जोंहा समिरा जा मा होनखो समायना होनदों औ समायना होनदों आरोना बड'लेण्डआ मा होनखो 12थासिम थादो दे ओमफ्राय 1थायाव उन्दुदो बिमा होनदों आरोना 12थासिम थानानै 1थायाव उन्दुदो होनदों आरोना दे दोननोसै जागो दे दोननोसै सिमिरा जामांगौ अनसुमै आं खालामदोंथ' होनदों सिमिर ब्रह्मआ अनसुमै खालामबायमोननो नोंखौ सोमिरा दे अनसुमै नोंखौ खालामबायमोननो अनसुमै आं खालामदोंथ' होनदों जोंहा ओमफ्राय सबिताया जोंहा मा होनखो जागोन अनसुमै बर' होनदों जागोननो अनसुमै बर' दे ओमफ्राय जोंहा मा होनखो समिरा अनसुमै बोरो नुनो अनसुमै बोरो नुनो नोंखौ आं होनदों बोरै नुनो नोंखौ आं होनदों जोंहा समिरा बोरै नुनो माने आदसा नांगौ नामा आदसा दे माबानानै होदो दे नै सापर्ट होदो आंबो ओंखाम जानोसै जोंहा एन हाउस सिस्टार नुजाफैदोंमोन लाइकल' आगैनो सिस्टार दहाय दोननो होनै नै मा जालांखो टाइमा जारलासो नंखायसो जालांबाय आंना टाइमा जारलाखासो आंबो ओंखाम जानोसै दे सिस्टार दे लाइक थेंकिउ गोजोननाय थाबाय दे सिस्टार दे लाइक होनायनि थाखाय आङो माबानो र' अनसुमै बोरै नुनो होनदों आरोना आं ब्लु हरबाय दे समिर ब्रह्म खालामदो दे अनसुमैखौ दे ओमफ्राय आङो ओंखाम जानो दोननोसै दे समिरा होनदो आरोना खालामनानै खिथाहरदो ओमफ्राय आंबो ओंखाम जानोसै आरोना टाइमा ओमफ्राय नायगौमोन होनदों आरोना नायगौमोननो ओमफ्राय दे खिथाहरदो खालामदोंना खालामाखै समिर ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया बड'लेण्डआ एबार मा हाखु दाखु मानो दोननो नांगौ जाखो बिमा एबार मा हाखु दाखु मानो दोननो नांगौ जाखो बिमा होनदों आरोना आंहा ओंखाम उखैबायब्रा टाइमा बुहुद जाबाय दा ओमफ्राय ओंखाम उखैबायना दोननोसैलै अनसुमैया दे आङो दा नायगोन आंना ब्लु दे आं दा नायगोन होनदों आरोना आंना बालु आंबो होनदों ब्लु आंबो नोंजों लोगो जाबाय दे होनदों आंबो नोंजों लोगो जाबाय दे होनदों ना मा नाम मोनलाय आंबो बालु सोरनि नाम मोनलै अनसुमै नामखौ बावबावबायसो आङो ओमफ्राय मा होनगोन माबाया सबिताया गुड नाइट होनबाय ना आदसा गुड नाइट होनबाय साब खालामखाबायगोना सबितायाबो खालामखानाय होनदोंना अनसुमै होनदोंमोन ना बिमा अनसुमै बिमा ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बड'लेण्डआ थोद्र'लै बिमा होनदों है ओंखाम उखैबायलै मा खबरा मा होनखो अन खालामना दोन अके आं अन खालामना उन्दुबाय होनदो दे अन खालामना दोनसै आं दे ओमफ्राय ओंखाम जानोसै आङो दे मा खबर ओमफ्राय नै मा खबर मा होनो माबा दाउखुमैजों नैबे अनसुमै बर'आ नोंखौ साब खालामदों दे अबिनास माबाखौ दे ओमफ्राय नोङो बेग हरफिननानै हो दे कमेन्ट हरदां बिसोरो
मा खबर दे मोजां बड'लेण्ड मा होनखो दासो मानसि फैहांदों बिमा होद मानसिया दहाय दंखायोमोन ना बड'लेण्ड दंखायोमोनब्रा दहायनो ओमफ्राय जोंहा समिरा मा होनखो अनसुमैया अबिनास नामा ओहो नङा अनसुमैया बेलेगसो अबिनास नङा कफि हा अबिनास सोंदों नामा कफिनाय मा सोंखो अपिनियन नामा होनबाय खोमाहाय जालाहाय सिंसाजोब्बायसो आंना नैबे अय जिउनि भिडिअ'आ जागासिनो आरोना पात्ता मोनबावाखै आंहा भिडिअ मोनसे माबाया जागासिनो दंमोन बालुजों आदसा बालु अकेया नायफिननो आरो आङो ना बालुजों जाबाय होनदों बालुजों आरोना आरो बालुआ सोरमोनथाय बिमा र' नागिरफिननांसिगोनसोहाय आन्दायबोलायबायानो आङो बालुजों लोगो जाबाय होनदों बालु खन्था बालु मा होनो बालु नोंजों जोंहा अनसुमैया लोगो जाबायनो दे बालु देखना पड़ेगा रे कौन है ये तो गड़बड़ हो जाएगा रुको बालु आगोलावसो थाबाय खोमाहाय र' ना आच्छा बै एसामिसनि ना एसामिस लिरनायासो माना बालु नामा नुवासै माथोलै नागिरनानैलाय खिथानोसै जोङो बालुजों लोगो जाबाय होनदों बालु नोंजों जोंहा माबाया लोगो जाबाय होननो दे अनसुमै बर'आ बालु नोंजों लोगो जाबायनो बालु आपके साथ मतलब अनसुमै बर' ने जॉइन हुआ है अनसुमै बर' को रिटर्न दीजिए बालु जी बालु नोंजों होनदो दे ओमफ्राय जा माबा मोनदों ओमफ्राय अनसुमै ओमफ्राय जा माबा मोनखो बड'लेण्डआ थाथ' होनदों आरोना दसेबाव बिमा होनबाय थाथ' बिमा लिंहरलाय आंनाव अनसुमै लिंहरनोनो माबानो समिरनो लिंहरनोनो दे अनसुमै बाबाया मबाइलखौ मानो लाङो जाबावलासो मोबाइल लेके आना मोबाइल 1 मिनट लेके आना ओमफ्राय जा माबा नांगो समैया लिंहरनाव होनदों समिरा अनसुमै लिंहरनाय बेखौनो बारदावलाबायो नामा जाल्लाखासो माबा फैनाय बायदि सिखाव फैनाय बायदि बारदावखायोहाय एन्जर फैदोंनो आरोना फिसालाया माबायदि बारदावलाबायो अनसुमै माबा लिंक बिदोंनो माबाया समिरा ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ आंबो दसे उनाव भिडिअ हगारगोन बिमा होनदों बड'लेण्डआ भिडिअ हगारगोन आरोना जोंहा भिडिअ हगारगोननो बड'लेण्डआबो ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड ओमफ्राय जामाखौ समिर साब खालामबाय
बेग रिटार्न होनदों समीर साब खालामबायनो दे माबायाबो बड'लेण्डआबो ओमफ्राय बेग रिटार्न बिबाय आरो ना दे हरफिनदो समीर बड'लेण्डनो दे बाबा उसको 1 मिनट लेके आना 1 मिनट बस 1 मिनट अरे देता नहीं अरे दोनसै dia सदाफोर जाबायना माबा लानाया आं दोननोसैमोन दे जाजोबलायखाबाय दा बाय बाय दे गासिखौबो दोननोसै दे सनाफोर बाय बाय सबको सोर सोर दंमोन गासिखौबो बाय बाय समीर साब खालामबाय बेग रिटार्न होनदों आरोना समीर दंना गैलाथाय जोंहा बड'लेण्डआ साब खालामदोंमोननो बेग रिटार्न हरफिनदो ओमफ्राय जोंहा माबाया बड'लेण्डआ मा होनदों ओंख्रि गोथावखाय हांखुर दाखुर जाथारदों होनदों ओंख्रिया गोथाव दालि ओंख्रिसोहाय बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो समीरा अ बड'लेण्ड सानसे ओमफ्राय माबा गुगोलखौ आं 1 मिनिट लाबोलाय प्रियेननिखौ बैखौसो नांगौ आंनो प्रियेननिखौसो ओमफ्राय जोंहा मा बड'लेण्डआ ओइ बड'लेण्ड सानस्रियाव नुगोन ना होनदोंना सानस्रियाव नुगोन ना होननानै दोंनाय समीरा माबा सानस्रि ओमफ्राय समीरा मा होनखो दालिजों मा बाजै होनदों आरोना जोंहा समीरा दालिजों मा भाजा एवखोथाय दालि ओंख्रि ओमफ्राय भाजाया माथाय माबा बान्दा कबि फ्राय एवबाय खोमाहाय ओमफ्रायथ' आलु फ्रायाथ' थाखागोन आलु फ्राय नङाबा फिसालाया ओंखाम जानो नागिरा ना फिसालाफ्राथ' ओमफ्राय थाबाय थायो आरोना आलु फ्राया ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनदों थोद दोनदोलै मा होनखो थोद दोनदोलै नोखौ बिमा होनबाय आरोना मा होनखो बानायनोखौ बायानोखौ बिमा होनबाय नामा आं दोननोसै दे दोनदोलै बाया आच्छा बाया नोंखौ बिमा होनदों आरोना थोद दोनदोलै बाया नोंखौ बिमा होनदों आरोना आच्छा दोनखानोसैलै आङो ओमफ्राय जोंहा औवा मा आच्छा सरि इउबासुआ जोंहा गुड नाइट होनदों गुड नाइट इउबासु ओमफ्राय जोंहा समीरा गोथावथार बा गोथावथार ओमफ्य जादो बाजै ओमफ्राय जानोसै राजेश क्या हुआ रे राजेश थुन के नहीं मिला क्या परी को नहीं मिला क्या राजेश अभी भी नहीं मिला अच्छा संगीता का मतलब संगीत के एलबी में जाओ राजेश मिल जाएगा तो बस अप्पा बिजी परी को पता ना राजेश बात करना चाहता है अभी भी अच्छा परी नहीं मिला क्या बताने परी को क्या हो गया किसके एलबी में होगा बता नहीं है किसके एलबी में होगा बता नहीं है अभी तुम संगी एलबी देगा ना उसके एलबी में जाओ मिलेगा शायद उसमें राजेश जी ओमफ्राय अच्छा खाना खाया कि नहीं खाया रे राजेश परी को थून रहा है खाना खाया कि नहीं खाया बाय बाय थाथ' होनदो दे मा होनो बड'लेण्ड बाय बाय दे ओमफ्राय राजेशआ मा होनगोन नहीं भाभी बोला अच्छा नहीं मिला किसका एलबी में गया है आप राजेश नहीं मिला पागल हो जाएगा मतलब थुन के है ना ओमफ्राय
Suhas, sorry, Mrs. Khan. Okay, Rajesh Amangka. कहाँ गया मालूम बोला कहाँ गया गया बता कहाँ गया नहीं बोला अच्छा अच्छा जी राजेश अम्मा खा क्या पाभी जी बोला अच्छा सच्ची में नहीं मिला क्या ढूंढ रही मतलब सच्ची में मतलब ढूंढ रहा है सच्ची में ढूंढ रहा है क्या राजेश अच्छा परी भी कहाँ गया शायद सो गया होगा रे परी और लड़की से ना लड़की से नफरत नफरत ओके ओके अंदर ना लड़की से नफरत ओके हाँ हाँ अरे लड़की से कौन नफरत करता है इसे मतलब नाम लिया है लड़की से ओके बोला राजेश ने क्या बोला हेलो हाँ हाँ बोला हाँ लड़की ओके हाँ क्या बोला ओके बोला लड़की कहा कहा खाना खा लिया क्या बोला लड़की अच्छा नहीं खाया है खाना अभी खा लूंगी मैं अभी मतलब एलबी रखने वाली थी लड़की से नफरत अच्छा नफरत नफरत राजेशा नहीं भाभी जी बोला अच्छा नहीं मिला खाना खाया कि नहीं खाया रे नहीं खाया क्या राजेश पहले खाना खा के लीजिए अगर नहीं खाया तो इसके बाद ढूंढ लेना वैसा लड़की क्या बोला ओके बोला वैसा बोल लेना राजेश मन्नी राजेश साहब कर दिया बोला राजेश आपको ये बोडोलैंड ने साफ किया है रिटर्न बैक दीजिए राजेश राजेश ग्रोवर रिटर्न बैक दीजिए बोडोलैंड ने साफ किया है बोडोलैंड सरम सब क्या है आपको मतलब राजेश रिटर्न दीजिए ओके ओमफ्राय लड़की से हाँ हाँ मैंने भाई हाँ ओके बोला ओमफ्राय सिमर मान के गुड नाइट बाजे गुड नाइट दे सिमर ओमफ्राय लड़किया क्या गुड बोला राजेशा 2 मिनट हुआ 2 मिनट हुआ बट नहीं हुआ भाभी नहीं हुआ भाभी बोला 2 मिनट हुआ बट नहीं हुआ भाभी बोला 2 मिनट हुआ है बड'लेण्डआ मा होनखो थोद बबाव थांनांगौ जाखो नों आंलाय हो र' दसेबाव दे बिमा आदसा बे सोर जाखो बड'लेण्ड सोर जालायखोलाय आं सिनायासैलाय जोंनि अजित बिफा फैयाखैलै मानोबा बेनो अजित बिफासो नामा आरो बेनो लास्टआवसो सिनायनोसैलाय नै अजित नामा नोंलाय बड'लेण्डआ आदसा एबार नै दोननोसैयावसो सिनायबाय आरो आङो ना ओमफ्राय जा लड़किया हा हा मिनिबाय लड़की से मा होनगोन जा अच्छा ये नाम अच्छा ये नाम बोला अच्छा ये नाम अच्छा है नाम अच्छा है बहुत अच्छा है अरे लड़किया मान ओके बोला राजेश मान जल्दी खा लो खाना भाभी बोले हाँ बोलेगा बोला बोलेगी ओके ओके मैं फिर जल्दी खा लेती हूँ राजेश दोनों मिलके ढूंढती हूँ परी को कहाँ है कहाँ नहीं है अगर आपको जरूरी बात करना है परी से है ना राजेश जी मजा लड़की ओके ना अभी एलबी रखती है खाना है मुझे ऑन होंदों लड़की ऑन लड़की हाँ के लड़की को के लड़की हमको बोला राजेश किसको पाभी जी बोला मतलब किसको पाभी मैं भी अभी जल्दी खाना खाती हूँ ना परी को ढूंढती हूँ पानी है आपको परी से बात करना है तो राजेश लड़की अमान के लाइक डन थैंक यू लड़की के सिमर अमान के बहन दं ना बाजै होनदों बे बहन ओके बहन दं औ सिमर
खोरोन जा मा होनदों मा खबर बाजै होनदों खबरा मोजाङानो खोरोन ओमफ्राय नोंना माब्रैमोन मोजां लोगो अके